Nah, kontai goyarin sesuai dengan hai fans mako nggak खबरा मोजां आंनिया kontai गोजोननाय थाबाय दे आंनि बुस्थुनाव फैनायनि थाखाय kontai हेलो बीके बोला हेलो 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 जी माता माता पे हमारे पूजा दिया था भाई अभी अभी पूजा दिया था अमित जी ओमफ्राय जोंहा दाउखौ मोनजाबनो हादों लाइक दानलै बाजै सनादों थेंक इउ दाउखौहाय ओमफ्राय दा नाया बाजै गुड इभिनिं होनदों गुड इभिनिं नाया ओमफ्राय जोंहा अमितआ क्या पूजा कर में पूजा दिया रे पूजा दिया था कर में ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनदों जा आंनि भिडिअखौ नाया नामा माथो आदसा कमेन्टबो हरथारा होनदों आदसा नायजायाखै नामालै खन्थाइ ना नायनि आं र' ओमफ्राय जोंहा अनिराम नुजाफैनो हादों बाजै लाभ बाजै हाउ आर इउ आदसा आङो मा होनो थिगैनो दं नोंलाय माबोरै दं अनिराम मैं ठीक हूँ आप कैसे हो अनिरामा जोंहा मा होनदों लाइक दान अमितआ बोला हाँ जी आरो जोंहा अनिरामा लाइक दानदों थेंक इउ ओमफ्राय हाजिर बाजिराव आंखौ जोंहा आदसा बाजिर का ही नाम लिखा है ना ओके अमितआ मा होनदों जोंहा अच्छा प्रसाद ओगे प्रसाद खिलाओगे नहीं क्या बोला अच्छा प्रसाद खाओगे आप अच्छा जी प्रसाद खिलाना है मतलब ओमफ्राय जोंहा अनिरामा दिनै जोबोद आदसा माखौ जोबोद नुदों बाजै होनदों आदसा समायना नुदों बाजै नोंखौ होनदों ए नंगौ नामा अनिराम दे थेंक इउ दे ओमफ्राय जोंहा खन्थाइ मा होनदों फिसाजोनि एगजाम दङ दे सना आं आदसा ओंखारथ'बायनो दे एगजाम जादोंबा खन्थाइ जागोन दे सर्ट भिडिअआवबो सोरनाबा कमेन्ट थांनानै माबा फरिनावबो थाङासै ओमफ्राय सोरांनाव थाङाखै आरो र' सोरनावबा थांबावाखै जोंहा दाउखुमाया मा होनखो ओंखाम संबाय नामा ना सङाखै बाजै ओंखाम संथ'वाखै दाउखुमै नोंहा संबाय नामा दाउखुमै ओमफ्राय जोंहा मिस्टार एला दिदि इउ आर आन्दार today under what today
Om idaman ke bat me ata bola. Acha, okay. Mr. Nam. Mister wala hai dia ta or kia dia ta om ida bat me aga bola da kumaya song tha song thoa khơi lấy ba giấy đa song gần ro ba giấy nữa. De. Omprai ja da kumaya song thoa kia dia na. Omprai om ida ser dong mana. Dongo mana sister hey, bड़ी sister और छोटी sister चाय पी रहा है लोंदों लाइक दाउखुमै थांखो ना माखो हा दाउखुमै लाइक थांखो ना माखो Sa on na. Jatuh beda nih serang Uncle Sifko. Uncle Sifko jatuh beda nih serang. Oh, Priya. Tapi mana tu? Sa, अच्छा habang za sumai na chadam अच्छा bazai na to da ke ni guna mabra to kuma think today đọc chung chung này cũng vậy bây giờ con láng nữa bây giờ Krishna bây giờ bên ada na hello abu good evening Krishna guys bây giờ em dia ha oi aberani अच्छा dadan अच्छा दादालि नङाब्रा दादालि थांदोंलाय कमेन्टखौ डिलिट खालामथावाखै आङो ओमफ्राय उनाव आङो खिथाहरफिनदोंमोन ना बेनो संगिरो ओमफ्राय खिथाहरफिनासैब्रा बेयो एमएमबि दादा आदसा मा दे मिथिगौबा एमएमबि मिथिगौबा दे दादालिया मा दे ओमफ्राय दाउखुमैया जामांगौ लै बाजै सना ओंथि होनदों नंगौ नामा मोजां कृष्णा मा होनगोन दासो आंहा आब' होनदों जेबो नङा दे आगै दासो होखादों आङो लाइक होदो दे एमएमाबो होआखैलै माथो हैना होआब्रा एमएमालाय लाइकखौलाय नायबाय थानांगोनलै र' हैना हो ओइ एमएमबि आबौ राजा लाइक होदोब्रा
ओमफ्राय कृष्णाया मा होनदों दासो आंहा बुंदों ओमफ्राय अखा हायाखै नामा अखाया हादोंमोन आगै एसे बांद्राय हायासै आरोना ओमफ्राय मा होनदों आं मिथियालै आबै रानि दादानि मिथिया आरोना होमबा नोंनो खिथाया आङो खिथाथारा ओमफ्राय जोंहा एमआ मा होनदों एम बर'आ हेल' आब' होनदोंना हेल' आगै एम बर' बर' मोसाहां आदसा एम बर' मोसाहां अके ओमफ्राय जोंहा मा होनदों एम इण्डिया आं दसे उरुनोसै दे बा दे आबै रानि होनदो दसे उरुनोसै आरो मेंबाय नामा दे उरुदो लाइटखौ होना गालांदोब्रा माथो होआखै लाइटखौनो लाइटखौ गोमारा नामाब्रा बेलाय मानसिया ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो आंनि फेसबुकखौ नायो ना नायालै नों फेसबुकखौ नायोब्रा कमेन्टखौ सोरखौ हरो आंनि हरोब्रा दाउखुमाय कमेन्ट हरो ना कमेन्ट हरोलाय आङो एम बर'आ मा होनो आरो दा नोंनो कमेन्ट हरो ओमफ्राय दासान्दि फेसबुकआव बारा आं थानोनो सोलाबाखै आरोना फेसबुक सालायनो सोलाबाखै आरो टाइमआ थोआ जादों आं फट'खौनो नागारनो मोनाखै ओमफ्राय जा एमआ लाइक दानदों थेंक इउ एम बर' ओमफ्राय जा एमआव मा होनदों होबायलै आबै सरि होबाय आबै रानि होबाय आरोना आदसा दे थेंक इउ दे सिनथाबबाय थानायखाय होबाय आदसा ओमफ्राय मिसिं बर'आ होनदों ना हाय ओमफ्राय जा दाउखुमाया होनदों एदावदोंसो बाजै हा होनदों एदावदों आरो दे दाउखुमाय दे ओमफ्राय जा एम बर'आ मा होनदों बिके आब' मैंने ज्वाइन कर दिया है आप नहीं किया तो मुझे ज्वाइन करिए बोला ओके आपने ज्वाइन किया है तो मैं आपको रिटर्न करूंगी एम बोरो ऐसे करूंगी मतलब एमबी रखने के बाद करूंगी ओके टेंशन मत लीजिएगा आप एम बोरो ओके सिस्टर राकेश आजा हेलो होनदोंना हेलो राकेश जायख्लं आजा हेलो होनदोंना हेलो जायख्लं जा दाउखुमायाबो हरलै बाजै सना होनदों iya sih nama berapa हरबाय दाउखुमै ओमफ्राय जा एम बर'आ मा होनदों अके आब' होनदों रिटर्न करेंगे आप टेंशन मत लीजिए सिस्टर एम बोरो नहीं बता सकते दाउखुमाया अके होनदों ओमफ्राय अके आब' होनबाय दाउखुमायाबो अके होनबाय 995 9 हरलांबायसो 936504376 ओमफ्राय जोंहा जायख्लङा मा होनखो ओंखाम जाबाय नामा बिके बर' ब्लग ओंखाम अके ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाथ'वाखै जायख्लं सङाखैनो जोंहा एमाव मा होनखो गुड इभिनिं सिस्टार होनदों ना गुड इभिनिं ब्रादार Ya te lo podría ya. Must be a 5043767. Yeah. 936.
अखा हाबायना गुसु बे जोंहाबा दाउ हमबाय नै मा खालामबायगोन नोंस्रालाय जारलाहाय ओमफ्राय जोंहा जौग्रा बसुमतारिया मानिया हाय बाजै गुड इभिनिं ना हाय बिबोनां गुड इभिनिं जानो सोरहाबा दाउ हमदों फिसालाया खारलांलाबायदों ओमफ्राय जोंना फुमिया अन होनदों आरोना एम्बुना जोंहा होनदों दा A B C D E आ मोनगो हाय एगेन होननानै हाय एगेन बोला ओमफ्राय जोंहा एम्बुना मोनगो ब्लु DJ बोला ओके दे दिया ओमफ्राय एमा मोनगो कोई न्यू है तो मेरे साथ भी जॉइन हो जाइए बोला अगर कोई नया आया है तो एम बोलो मुसाहम के साथ मतलब जॉइन होना है बोला मोहन तोमा अच्छा नाम एक ही महन्त ओके मा खबर आब' होनदां खबरा मोजां आंनिया आगै मोनथ' आंनि हासबेन्डनि नामा बिदिना आंहा कनफिउस जालायदों बे एड खालामनानै बेयो महन मा अके दाउखुमैया मा बर' एम बर' क्या हाल है बोला दाउखुमैनि फैसा एम बर' क्या हाल है फैसा A B C D आ जा मा होनदों people people cannot see you because the right on camera camera of or use it up to their hair अच्छा मा गोलै ABCD आलाय ओमफ्राय जोंहा लासै ओरै बाबायाबो ओमफ्राय जोंहा महनथां माबाखौ बहा दं आब' होनदों आङो मा होनो बङाइगावआव महत्मा ओमफ्राय जोंहा थुलुंनि फैदों आरोना हेल' बिमा होनदों आरोना हेल' बिदिनो दोनखायो आं मबाइलखौ ओमफ्राय जोंहा थुलुंनिया मा होनदों लाइक दा होनदों आरोना अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनदों हाय थुलुनि बाजै मा खबरलै सना होनदों आरोना मा खबरनो थुलुनि ओमफ्राय जोंहा एम्बरा मा होनदों दाउखुमै मैं ठीक हूँ आप कैसे हो बोला एम्बरा ने थुलुनिया जा मा होनदों बिमा सापर्ट होगोन दे नोंखौबो आंनावबो दहाय 9 PM आव फै आदसा 9 PM आव आंनि समाव दोननो नों खैथायाव दोनो थुलुंनि 9टायाव होनानै खैथायाव दोनोबा ओमफ्राय जोंहा निपिन पिया हाय मेदाम देरना हाय निपिन पि ओमफ्राय जोंहा महत्माया मा होनदों मा जब खालामो नामा आब' नोंहा मा जब खालामो नामा आब' नोंहा होनदों आं जेबो जब खालामा महत्मा आगै आङो हाउस वाइफसो आरोना ओमफ्राय जोंहा थुलुंनिया मा होनदों दाउखुमै आगै आङो एसे बिजि
खबरा मोजां होनदों थुलुनिया जोंहा मा होनो एसे बिजिनो आरोना खबरा मोजांनो ओमफ्राय जोंहा लिटुम लाटुमा जोंहा मा होनदों बाजैया साइसथारलै माबासो फरायनानै लालाय गोरलै दा बाजैया साइसथारलै लाजागौमोन होनदों आरोना आदसा नंगौ नामा लाटुम ओमफ्राय जोंहा निबेना मा होनखो तेरा थायेम दिखायो क्या बोला तेरा आइटेम अच्छा ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो ओंखाम जाबाय नामा बिके बर' ब्लग होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै मा होनो अनजालि आगै ओमफ्राय जोंहा एमआ अन होनदों आरोना थेंक इउ एम बर' दा थुलुनिया मा होनदों बिमा आं अन दोनना होगोन दे आङो खामानि दंबावो एसे होनबाय दे मा होनो थुलुनि दे मावनानै लाग्रो दे ओमफ्राय जोंहा थुलुनिया कमेन्ट हरथ'वा आं अनल' हरनोसै होनदो अनल' हरनोसै होनदो दे थुलुनि जागोन दे ओमफ्राय जोंहा एसएम आदसा एसएम लाइक दान आगै बिबो नांदों थेंक इउ मा होनो एसएम गुमै नामा लाइक दान आगै होनदों ना गुमै थेंक इउ ओमफ्राय जोंहा अनजालिया अन होनदों थेंक इउ अन हेल' बोला अनजालिनो ओमफ्राय जोंहा दीपकआ दानो दिपां फरायलायगोन नों दसे थांबायलै नोंनि होननानै नाइस ओमफ्राय लाइक दान दे थेंक इउ थुलुनिया इनबक्स अन होनदों आरोना माबा सब रियान सब दाउखुमेव होनदों लामा थाबायदोंलै बाजै होनदों सना अन दं दे लामा थाबायदों आरो दे मायाव थांदोंबा फै खोमालै ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो थुलुनि साबदान होनदों एम बर' मोसाहांनिया थुलुनि साबदान होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनजालिया अन एस एमा मा होनदों जोंहा रिलां इउस मोनखो रिलेन्स इउस खालामो ना आगै होनदों आदसा रिलेन्स ओहो आङो रिलेन्स इउस खालामा जिअ'जों एयारटेल आंनिया मा होनो एस एम मा होनो गुमैनाव ना आं मा होनो रिलेन्स इउस खालामा आङो नोंसिना मा होनो रिलेन्स नामा एस एम ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनगौ मा ओंख्रि होनबायलै आब' नोंसोरहालाय होनदों ओंख्रिया सङाखै आरोना मोनथिबावलासो मा जागोन ओमफ्राय जोंहा संबाय ओमफ्राय जोंहा एस एम मा होनगौ बङाइगाव एक्ट्रिस होनदों हाथरबाय आरोना थेंक इउ एस एम ओमफ्राय जोंहा अनजालिया अके ओमफ्राय दा थुलुनिया अके आङो दा रिटार्न हरगोन सनाफोर गोदान दंबा कमेन्ट हरना दोन होनदों थुलुनिया दा रिटार्न हरगोन गोदान दंबा कमेन्ट हरना दोननांगौनो ओमफ्राय जोंहा थुलुनिया आङो आङो अनखा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दीपकआ एस एम आदा हा होननानै मिनिदों नै ओमफ्राय जोंहा दिया दि अफिसियेला हेल' होनदों आरोना दि अफिसियेल सफैनो हादों जोंहा ओमफ्राय जोंहा अनिरा मा अनजालि मा खबर होनदों अनजालि मा खबरनो अनजालि जोंहा माबाया सोंदों आरोना अनिरा मा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया अन होनदों थेंक इउ ओमफ्रायनो इसको सही है मुझे दूसरा लिखा है आमा दीपका एस एम आदा मा एक्ट्रिस हा होनदों ओमफ्राय जोंहा एस एम मा होनगोन दीपक नों ना खालामबाय आरो जोंहा ना आदसा ओमफ्राय जोंहा एम बर'आ अन होनदों एम बर'आ जोंहा के थुलुनिया जोंहा अन ना
ओमफ्राय जोंहा दाउखुमैयाबो अन एसएमआ जोंहा बङाइगाव एक्ट्रिस जोंहा बिके बिबोनाङा हाहा होनदों आदसा बङाइगाव एक्ट्रिस नंगौ नामा गुमै लिलु ना लिलु नै ओमफ्राय जोंहा दिया मा होनदों जोंहा दिया मा होनदों अनजालि आब' आङोखौबो लोगो खालामदो होनदों अनजालि दि अफिसियेलखौबो लोगो खालामनोनो अनजालि ओमफ्राय जोंहा थुलुनिया अन होनदों दिपकआ जोंहा मा होनदों मा खबर बिके बाजै जिउ हाहा होनदों खबरानो मा बुंबावनांगौलै दिपक गेजेरावनो होननोसैलाय ओमफ्राय जोंहा दिया मा होनगोन आब' आंखौबो लोगो खालामदों नोंखौबो लोगो खालामबाय होनदों दि अफिसियेल आंखौ होनदों नामा आंखौ होनदोंबा कमेन्ट गालां आरो आंनि भिडिअआव दे आङो बेक हरफिनगोन मोजां एसएमआ मा होनखो दाउखुमै बर' दिपकखौ एसे नायलाय हाहा होनदों दिपकखौ एसे नायनो बिमायावनो जोंहा एसएमआ ओमफ्राय जोंहा प्रमद नुजाफैदो हेलौ बाजै होनदों ना हेलौ प्रमद ओमफ्राय जोंहा फरेन्द्रआ मा होनखो फोर बिरबोलायबाय जोंहा नै आफाया आफि सना होनदों आरोना अ आफा सना दे लाइक होदो दे लाइक होयिया ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनगोन एसएम आदा मा मेगन सादों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोंहां नार्जारि मा नामलै सोआं नार्जारिया बिके बाजै लाइक दान होदो आरोना अ थेंक इउ औ बिबोनां लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै जोंहा एसएमआ मा होनखो रिलेन्स नङा रिलेन्स नङा रिं लिस्ट आच्छा रिं लिस्ट आच्छा रिंसो होनदों आच्छा रिंसो होनदोंमोन आरोना आङो रिलेन्ससो फरायबानोलै आंहा एसएम जारलाखायनो गुमै थांखो रिं लिक होनदों आरोना रिं लिक अकेसो होनदों ए खबर हरनो आरोना मा बेब्रा बेला बुजिथारबावासैसोलाय आंनियानै मा होनो एस एम नै कुमिना बेयाव दाउ माबायासो जालायबाय नामा बेयावलाय नाबा बैखौ नुनाय नङा र' जारलालै ओमफ्राय जोंहा थुलुनिया अन होनदों आरोना ओमफ्राय महात्माया जोंहा मा होनदों गुमैया आर्मि नामा आब' नोंना होनदों ए आर्मि नङा माबा एसएसबि आवसो महात्मा नोंगुमैया ओमफ्राय जोंहा दाउखुमैया एसएम औलै बेखौनोथ' नायगासिनो आं होनदों ओमफ्राय जोंहा बेखौनो नायगासिनो दाउखुमैयाबो जोंहा दि अफिसियेला थुलुनि आब' आंखौबो लोगो खालामदो होनदों जोंहा दि अफिसियेला थुलुनि लोगो जानो लिंदों आरोना दि अफिसियेला ओमफ्राय थुलुनिया जोंहा अन होनदों थेंक इउ जोंहा हरेन्द्रआ मा होनदों रावबो रजेमोन फैया हाय मा होनदों रजेमोन फैया हाय मा होनदों आरोना जोंहा आच्छा रजिखौसो नागिरखोना रजे नागिरबाय नामा हेरेन्द्र ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके जिउ आच्छा थाथ'दे रे होनो ए दे ओंखाम संनोसै नामाब्रा दिपकआबो दे ओमफ्राय जोंहा सोंआं नार्जारिया थुलुनि बाजै हेलौ होनदों आरोना सोआङा नार्जारिया थुलुनि बाजै हेलौ होनदों जोंहा एसएमआ जोंहा दाउखुमै बर' बे दिपकआ जेरावबो डिस्टार्बथार दिपकआ जेरावबो डिस्टार्बथारनो ओमफ्राय जोंहा एसबि चेनेल नुजाफैदों मा खबर आनै होनदों आरोना एसएम आनैसो मोजां खबरा सरि एसएम एसबि खबरा मोजां आनै आंनिया नोंनिया माबोरै खिथादो दे ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनो औलै आदा एसएम जेरावबो डिस्टार्ब होनदों जोंहा
ओमफ्राय जा थुलुनिया मा होनगो सोआं आगै आङो दंगासिनोथ' अनलाइन अनल'थार होनदों अनल'थार होनदों आरोना अनल'थारनो माने अनैनो दं जाहैदों थुलुनियाबो ओमफ्राय जा हरेन्द्रआ मा होनखो गैयाहाय आफि सना जायाखै मबाइला कम्पिउटारावसो नायगासिनो होनदों ए जायाखै आरो होमबा हरेन्द्र आफा सना मबाइला कम्पिउटारावसो नायलायथारबाय नामा दे जोंहा एसेबा मा होनखो दिपक फंबाय दानो थाङो नामारा होनदों ओइ आं थाब फैनायखाय थाब थांलै बेबो दिपकआबो ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनदों माथो रिप्लाइ गैला आब' होनदों हा माथो रिप्लाइ गैया आब' माने आं एन्सार होबायमोन ना महात्मा खोनायाखै नामा आंनि बोराइखौ सोंदोंमोन ना रिप्लाइ गैया आब' होनदोंना आंनि बोराइया SSB आव डिफेन्सआव मावो मा ओंख्रि बे बेलेगसो ना महात्मा आगै फंबाय खोनायाखैमोन नामा ओमफ्राय जोंहा दाउखुमाया अन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिंगा सफैनो हादों लाइक दानबाजै अखा हाबाय दिनै हाखा होनदों आये मा होनो दिपक अखाबो हागासिनो सरि दिंगा आगै लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय अखाबो हादों आरो नोंनि मेगनाबो मोदै आरोना मानो दुखु दिंगा आगै सना जाब्ला ओमफ्राय जोंहा थुलुनिया अके होनदों थुलुनिया जोंहा कमेन्ट हरना दोन सनाफोर गोदानफोरा आङो रिटार्न हरगोन होनदों थुलुनिनाव कमेन्ट हरना दोननांगौनो गोदानफ्रा थुलुनिया रिटार्न हरगोननो जा एम मा होनगोन दाउखुमै ब्र मा बेदर दिनै होनदों दाउखुमै ब्र मा बेदरनो एम सोंदों जोंहा नै ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनगोन बाराबा थुलुनिखौसो लानो सां खाथिबाबो होनदों खाथिबाबो लानोसैनो नोंखौ थुलुनि हरेन्द्रआ ओमफ्राय जोंहा एम मा होनगोन ब्लु हरलाय आगै होनदों आरोना ब्लु हरबाय दे मा होनो एम ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनगोन एम आदा दिपकआ खारलायबाय लै बाला होनदों खारलांबाय दिपकआ खारखायो बियो ओरैबाबो खारखाथारो दिपकआ गल गलसो गिदिंबाय थायो बाला ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ देखायबाय आरोना ओमफ्राय थुलुनि जा अन होनदों ओमफ्राय जोंहा पि बर' नुजाफैनो हादों मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया मोनथिथ'ला रे आङो ओंख्रि संथ'वाखै आरोना पि बड' ओमफ्राय जोंहा रसमे हाय आब' हाय आगै रसमेन ना एमआ जोंहा मा होनखो दाउखुमै ब्र बहा खारखो बे दिपकआ होनदों आरोना बहा खारखोनो दिपकआ जोंहा महात्माया मा होनखो अरा होनदों आरोना अरा होनबाय अरे ना बुंखो अरा जोंहा रसआ मा होनदों मैया नेट पेक जोबना नायनो मोनासै होनदों आरोना नेट पेक जोब्बायमोन आरोना दे जेबो नङा दे जोंहा महात्मा मा होनगोन अखौनो बाय दे आब' होनदों आरोना बाय दे आब' होनदों आरोना खोनाबाय दे आब' होनदों आरोना खोनाबाय आरोना फंबाय दे थेंक इउ दे खोनाबायबा ओमफ्राय जाथुलिनिया ओमफ्राय जा फिया मा ओंख्रि जाखो बाजै होनदों जा फिया मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओमफ्राय ओंख्रिया माबा संथ'वाखै आरोना पि बड' संथ'वाखै ओमफ्राय जा रसा मा रिप्लाइ होआ आब' रिप्लाइ होआ थांखो मैया नेट पेक जोबना नायनो मोनासैनो आङो मा होनो बुंबाय रिप्लाइ होदोंथ' फंबाय आगै रसमेन आगै जेबो नङा दे होनदोंना आङो आगैसना मैया नेट पेक जोबदोंमोनबा नोंनिया नायनो मोनाखैबा जेबो नङा दे आगै ओमफ्राय जोंहा अके होनबाय ओमफ्राय जोंहा नैयाव ओमफ्राय जोंहा फिया मा होनदों मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ना पि बड'आ
ओंख्रिखौनो संथ'वाखै फंबाय ओमफ्राय जोंहा या मा होनदों मा ओंख्रि जाखो बाजै होनबाय ओमफ्राय नै बियो जोंनि मेसेज थुलुनिया अन होनदों थेंक इउ रसा मा रिप्लाइ होआ आब' होनबाय आगै होबायमोन ना सना ओमफ्राय हेरेनफ्रा जा मा होनदों आइफोर बिरदाव थुलुनि नानि होनदों नै हरेन्द्रआ बिरदावसोनो थुलुनि ओमफ्राय जा एस एमआ अन होनदों थुलुनिया जोंहा हरेन्द्र आंनाव फै दे 9 होनदों 9आवनो लिरदों आरोना ओमफ्राय थुलुनि जा अन होनदों ओमफ्राय जा दालि आदसा नामा दालि ब्रह्म मा ओंख्रि जाखो बाजै नामा मा सौफैलायखोहा दालिसो सौफैलायबाय माथोलै दालि मा ओंख्रि होनदों ओंख्रि संथ'वाखैनो दालि दा दालिखौनो जानांगोनसो नामा जा थुलुनिया मा होनदों मन' जाबाय बिमा नोंनियाबो होनदों जाथ'वाखैनो माबा नांगौना दुब्लिथि थुलुनि जाथ'वाखै आंनाबो ओमफ्राय जा एस एमआ मा अन होनदों माबाया दाउखुमायाबो अन होनदों जोंहा ओमफ्राय जा सनजिमाया मा होनदों बाजै सासेयालाय होनदों बाजै सासेया बाजै सासे सोर बाजै सासे गोसोंखै दं बिब'खौसो सोंखो नामा दङ बेखौ सोंदोंबा ना सोरखौबा सोंखो ओमफ्राय जोंहा थुलुनिया अन होनदों आरोना जोंहा प्रिटिया लाइक दानदों थेंक इउ लाइक होनाय थाखाय प्रिटि गोजोननाय थाबाय दै जोंहा दालिया मा होनखो बाजैया अबेनि जाखो होनदों आङो मा होनो आसामनि आङो बङाइगाव ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनदों एस एम बिमा नोङो दानिया मानो मेन चेनेलजों फैला होनदों एस एम बिमा मानो मेन चेनेलजों फैलानो थुलुनिया सोंदों जोंहा महतमाया मा होनखो नागिरना हर आदसा सासे नागिरना हरदोलै आब' आंनो होनदों आदसा सासे नागिरना हरदोलै आब' आंनो होनदों ना आयो फंबाय बबेयाव नागिरनांगोन बबेयाव नागिरना मोननो सना आंलाय महतमा फंबाय ओमफ्राय जोंहा एस एमआ होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा थुलुनिया आगै बिरदावसोना आंहा सिनायाखैमोन होनदों आरोना ओमफ्राय थाबखौनो रायथिना लायाबा होनदों मिनिदों आरोना सिनायाखैमोननो थाबखौनो रायथिना लायासैबा ओमफ्राय मिनिबाय जोंहा दाउखुमाया जोंहा मा होनगोन सनजिमा साबधान अके बेक रिप्लाइ दे होनदों सनजिमा नोंखौ जोंहा दाउखुमाया साब खालामबायनो ओमफ्राय बेक हरफिननो थिनदों ओमफ्राय जोंहा प्रिटिया लोगो जादो दे आंजोंबो होनदों जोंहा प्रिटिया लोगो जादोनो प्रिटिजोंबो ओमफ्राय सोर सोर लाइक होआखै लाइक होदो दे फन लाइकनि दे लाइक करो सनाफोर ओमफ्राय जोंहा सनजिमाया मा होनखो बिनानाव दंना गैया बाजै होनदों बिनानावा दङ दंनायालाय सनजिमा ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो प्रिटि आं सनजिमा नामा प्रिटि आं सनजिमा नामा होननानै सोंदों नै थुलुनि आदसा थुलुनि अफिसियेल प्रिटि आं सनजिमा नामा होननानै सोंदों ओमफ्राय जोंहा प्रिटिया मा होनगोन दाउखुमै लोगो जादो दे होनदों लोगो जानोनो दाउखुमै प्रिटिया लोगो लादो प्रिटिया आब' थुलु होनदों आब' थुलुनो ओमफ्राय जोंहा हरेनफ्रा मा होनखो बारा खाथि दादावबो आफि होनदों आरोना आफि सना ओरैनोबा आंना टिभिसो नंगौ नामा गावदां नुखायो आदसा ओमफ्राय खाफालाव कुसुम आदसा हरजागोनबो होनदों नंगौ नामा आंहा सिनायहरलाना बोनानैसो फरायबाय आंहा मा होनो हरेन्द्र बै कमेन्ट माबानायफोरा बेयावसो फरायनो मोजां जायो आरोना मबाइलाव बेयाव दा बेलेग मबाइलावबाबो जारलाहाय दे खाथियाव दावलांला दे मा होनो हरेन्द्रखौ आफा सना ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनखो हाथाय खिथाबाय नामा थुलुनिया जोंहा मा होनखो महतमा
नोंनिया चेनेल ना होनदों महतमा नोंनिया चेनेल नामा होनो सोंदों जोंहा थुलुनिया ओमफ्राय जोंहा एसे मामा होनखो थुलुनि बिमा मेन चेनेल जों एलबि बारा गिदिंजाया रिपर्ट मारिना होयो होनदों नंगौना आंनियाथ' मा होनो कमेन्टबो थांला सोरनाबा माबोरै जाखो सटआव आरोना सोरांनाव माबा सरि सागोर ना माने सागोरनावबो थाङासै ओमफ्राय माबानावबो फोरिनावबो थाङासै आरो सासे दहाय सोरनाबा सोरनाव थुदोंमोन आङो थाङासै मानो थाङो नाथाय सटआ ओमफ्राय नायाखैसो सानलायसिगोन ना बिसोरो जाला कमेन्टआ मानो बिदि जाखोथाय ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो नंगौना नङा सानदों आं नंगौना नङा सानदोंनो जोंहा थुलुनिया जोंहा मिस्टारा सफैनो हादों हेलो गुड इवनिंग डार्लिंग बोला अच्छा मिस्टर गुड इवनिंग डार्लिंग हाउ आर यू बोला मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो ओमफ्राय प्रिटिया नंगौ होनदों जोंहा प्रिटि बासुआ नंगौ होनदों जोंहा सुनिला टिक्का बोला अच्छा टिक्का ओके ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो एस एम बिमा आंबो सानदों नोंखौ मेनजों फैनाय नुयैखाय होनदों आरोना मेनजों फैनाय नुयैखाय सोंदों आरोना नेटआ नोंनो होबाथाय आंहाबो जोबगोन ना लांदो अन होदो बैखौ अन होदो नोङो नै अन होबाय थांदो ओमफ्राय जोंहा मेनजों फैनाय नुयैखाय सोंदों आरोना दा जागोन र' बेखौ ओरै खालामसिन मादै ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनदों बानायनो हैनाय माबाना आं सुनानै जों बादिखौ रावबो लाया नामा लै आब' मानो लाया जानांगौ महतमा लायोब्रा फंबाय लागोन मानो लाया जादों फंबाय लाग्राबो थायोब्रा फंबाय ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनगोन आंबो आइदि जोंसो जोंखारसिगोन दे अब्ला बिमामोन बिमा मेन एलबि स होनदों आरोना आदसा मेन एलबि स आइडिजोंसो माबानोसै आरोना मा थुलुनियाबो मानसिफ्रा बांसिनानो बिदि जाजोब्बायलै आइडिजों ओमफ्राय जोंहा मा होनखो आदसा प्रिटिया जोंहा ब्लु होलाय होनदो आरोना ब्लु होबाय आङो दाउखुमै मा होनखो प्रिटि साब खालामबाय आङो बेक रिप्लाइ दे कमेन्टबो हरबाय आं लाइकबो होबाय आं दे होनदों आरोना मा होनो प्रिटि कमेन्टबो हरबायनो साबबो खालामबायनो बेक रिटार्न बिबाय आरोना जोंहा दाउखुमैया जोंहा थुलुनिया प्रिटि नों एलबि होला नामा दानिया होनदों जोंहा थुलुनिया सोंदों प्रिटि नों एलबि होला नामानो सोंदों आरोना जोंहा दानसोरां नुजाफैनो हादों दिनै मोजां नुखोमादों बाजै दाना नुखोमादों बाजै होनदों नुखोमादों दे मा होनो दानसोरां ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनखो रेड दिखा बोला अच्छा रेड दिखा क्यों रेड दिखा रे हाँ रेड दिख रहा है ओमफ्राय जोंहा प्रिटिया मा होनखो अके दाउखुमै र' हरगासिनो आंबो ब्लु लाग्रोनि होनदों ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो सनजिमा बे रफिन दे नोङो भिडिअ गैया आदसा
सन्जिमा बे हरफिन दे नों भिडिअ गैया होनदों आरोना बे हरफिननो आच्छा सन्जिमानिया भिडिअ गैया आरोना होमबा दाउथुमै सन्जिमा बे हरफिननो थिनदों दाउथुमैया भिडिअ गैयानो नोंनिया ओमफ्राय जा हरेन्द्रआ मा होनखो आंनि मबाइला गाज्रि जाना दं थुलुनि नानि बेवहायसो नायदोंनो कम्पिउटारावसो थुलुनि जोंहा हरेन्द्रआ माने बिरदावमोन नामा बिरदावा आरोना ओमफ्राय जा प्रितिया मा होनखो होथ'वाखै आब' गोबावसै होफिनसिगोन आंबो होनदों होथ'वाखैनो आरोना प्रिति बासुआ गोबाव जाबायनो ओमफ्राय होफिनसिगोन आरोना होफिनसिगोननो ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनगोन नङालै होनदों आच्छा नङालै ओमफ्राय जोंहा मुथुलुनिया जोंहा मा होनगोन नुथारा माथो आङो नोंनिखौ प्रिति होनदों नुथारा माथो आं नुथारानो थुलुनिया प्रिति नोंनिखौ ओमफ्राय जोंहा सन्जिमाया सोर बहानि लोगोफोर होननानै सोंदों नै सन्जिमाया सोर बहानिनो खिथालायदो दे ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो थुलुनि बाजै मा ओंख्रि संदोंलै बाजै सना ओंथि माइनाव होनदों मा ओंख्रि संखोनो थुलुनि दाउखुमाया सोंदों जोंहा ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो हरेन्द्र सोरमोनलाय आङो सिनायासै होनदों हरेन्द्रआ माबायानो बिरदावानो थुलुनि सिनायासैनो जोंहा खिथाना लादोसो नै थुलुनिया सिनायाखैनोलै हरेन्द्र ओमफ्राय जोंहा प्रितिया मा होनखो साब देना गैया आच्छा साब दंना गैया नोंनाबा आंजोंबा होनदों साब दंना गैया नोंनाबा आंजोंबा होननानै सोंदों प्रितिया नै सोरखौ सोंखो प्रिति साब दंना गैया होननानै सोंबाय ओमफ्राय थुलुनिया मा होनगोन आंनियाबो बिदिनो जायोथ' कमेन्ट हरबाबो थाङा होनदों आंना थांलानो सब भिडिअआ जाखांबायानो आरोना थांलानो ओमफ्राय बे साथामा गावसोरनाव नायासै हरासै सानसिगोन ना ओरैनोबोथ' खिथानो मोनाखै जारलासो सोरनावबा थाङा बायदि मोनखाबाय आरो आङो ना थांनाय नंला बायदि ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनखो थुलुनि बिमा बे ओमफ्राय नोंनिया मा होनो थुलुनि थांफिनो नामा नोंनिया कमेन्ट थाङा ओमफ्राय उनाव थांफिनो नामा बानायबोथ' जाया खोमालै ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनखो थुलुनि बिमा बेखायनो गिनाय जाबाय आं आइडिफोरा रोङा ना लोगो जानो थांनाया रिपर्टसो मारियो बा सोरनाबा कमेन्टखौनो हरनो हाया जादों आंना होनदों बिदिसो जायो नामा होमबा आइडिफोरजों बेरायग्राफ्रा ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय थुलुनिया मा होनखो दाउथुमै आगै जोंहा जोगोनार ना ओमफ्राय एम्फौ फ्राय होनदों जोगोनारजों ना ओमफ्राय एम्फौ फ्रायनो थुलुनि मोनहा दाउथुमै ओमफ्राय जोंहा मनिकाया मेसेज कार्ड ओमफ्राय जोंहा प्रितिया मा होनखो बेखायनोथ' माबा होजाया खोमा दै माहाजों होलाबायोलै प्रितिया मा होनखो सनजि चेनेलखौ गोबावसै आं सालायाखै प्रितिखौसो सालायसै आं होनदों बै सनजिखौ सालायाखैनो आरोना
गोबावसैनो इनिफ्राय प्रिति चेनेलखौसो सालायबायनो प्रितिया ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनदों बिरदावफोरहाय मा सिमला बागाननि थुलुनि नानि होनदों सिमला बागाननि थुलुनि नानि होनदों हरेन्द्रआ बिरदावफोरहाय मा होनदों आरोना हाय मा सिमला बागाननि थुलुनि नानि होनदों सिमला बागाननिनो थुलुनि नानि हरेन्द्रआ ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनगोन नंगौ दं दां बिमा होनदों ना दं बिमा होनदों बिराद बिमा ओमफ्राय जोंहा मनिका मा होनखो मनिकलिका आदसा जा एसएमआ मा होनखो गिनानैनो चेनेलजों गिदिंला आं होनदों आदसा ओमफ्राय जोंहा हरेन्द्रआ मा होनखो आं दाहाय बङाइगावआव आदसा थांगोन आफि सना होनदों बङाइगावआव फैगोन आरोना दे जागोन दे आफा सना दे ओमफ्राय हरेन्द्र आफा रोजा थुलुनिया मा होनदों हा हरेन बिरदाव आगै नोंलाय आंजोखौ मानो नानि बुंनांगौ बेखायनोथ' सिनायाखै आङो नोंखौ गथ' होनदों थुलुनिखौ नानि होनबाय नालाय सिनायाखैनो होसोबाय ओंखायनो सिनायाखैनो ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनदों आब'आ बहानिमोन होनदों आं मा होनो बङाइगावआव थायो दे मा होनो महतमा दावफुङाया जोंहा नङा नामा बाजै नंगौ नामा बाजै थुलुनि होनदोंनो ओमफ्राय जोंहा ABCD हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जोंहा थुलुनिया आंजों साब गैयादां प्रिति आंनाव कमेन्ट हर आं बेक खालामगोननि होनदों आरोना थुलुनि मा होनो प्रिति थुलुनिजों मा होनो लोगो गैयाबा लोगो जानानै कमेन्ट हरना दोननांगौनो थुलुनिया जोंहा मा होनो बेक हरफिनगोननो आरोना ओमफ्राय थुलुनिया दावखुमै आगै आंनाबो फैनो दाहायो होनदों थुलुनिनाव थांनो बावनाङानो मा होनोमोनलायो दावखुमै दाहाय ओमफ्राय जोंहा प्रितिया मा होनखो दावखुमै साब हरबाय आंबो होनदों प्रिति दावखुमै साब हरबायनो प्रितियाबो ओमफ्राय जोंहा ABCया मा होनखो we cannot see you full picture okay send hide clear आदसा क्लियर माने हो गया रे ऐसा ही होगा हो गया क्लियर नङाखै नालाय बेना फुल नहीं देखा क्या हो गया रे बस ना ABCD we cannot see you full picture okay आदसा जी ओमफ्राय जोंहा एसएमआ अन होनदों थेंक इउ दावखुमै मा होनदों ब्लु होजोब हो बाजै गासैनो होलाबायजायालै दावखुमै ओमफ्राय ब्लु होजोब बाजै गासैनोबो लोगो जाजोब थांसै बाजैनो दावखुमै होलाबायजायालै गिनांगौबो ओमफ्राय जोंहा मा होनखो थुलुनिया अन होनदों आरोना ओमफ्राय दा थानसोराङा जोंहा मा होनखो बाजै मोसाना देखायहरनाय नानि होनदों मोसाना देखायहरनो आरो मोसानो रोङालै आङो थानसोरां ओमफ्राय जोंहा रुफाया मा होनखो थाबा लायो थाबथालायो थाब फराय होनदों थाब फरायनो रोङालै रुफा सना नामा रुफा सना आरोना अके थाब फरायनो रोङालै ओमफ्राय जोंहा मा होनखो थाबथायोब्रा मानसिफ्राबो थाबथायो माथो ना बयनिबो लिरनाया एखे जायाना रुफा सना ओमफ्राय जोंहा सहाया मा होनखो आरो नुदानलाय लाङो नै मबाइलखौ लाना थांलायबायलै मबाइलखौसो
सहाया लाइक दान आब' होनदों आरोना थेंक इउ सहाय लाइक होननायनि थाखाय गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो प्रिटि अके थेंक्स होनदों आरोना जोंहा महतमाया मा होनखो आङो बाक्सानि हिर'लै आदसा बाक्सानि हिर' आरोना बाक्सानि हिर' बाक्सानि आरो नोङो ना आंबो सोंनाय जायाखैना आदसा ओमफ्राय जोंहा प्रिटिया मा होनखो साब दं ना गैया नायलाय आब' थुलु होनदों साब दंना गैया नायनांगौनो थुलु प्रिटिया थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा थुलुनिया अन होनदों जोंहा रुफाया हाब मा सिन्दुराबो मोनथाम आदसा औ मोनथाम दिनै बेनो दिनैनियानो थाथोंसै एलबियाव दै रुपासना फुजा होदोंमोनलै ओमफ्राय देलायनाय जाबायब्रा एसे रुपासना ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो ब्लु गैया बिमा बिमा हरदो आंनो होनो नोंनो होआखैना आङो हरबाय दे थुलु थुलुल' होननोसै आङो दै हरबाय ओमफ्राय जोंहा दाउखुमाया आङो तामुलपुरनिलै सनजिमा होनदों तामुलपुरनिनो सनजिमा जोंहा दाउखुमैया जोंहा सनजिमाया मा होनगोन दाउखुमै आङो हरफिनबाय होनदों हरफिनबायनो दाउखुमै सनजिमायाबो दे ओमफ्राय जोंहा थुलुआ मा होनगोन नोङो हरगोन कमेन्ट प्रिटि होनदों नों हरग्रो कमेन्ट प्रिटि होनदों प्रिटि कमेन्ट हरग्रोनांगौनो थुलुनि नाव ओमफ्राय जोंहा दाउखुमैया अके सनजिमा थेंक्स होनदों आरोना जोंहा एसएमआ अन होनदों थेंक इउ जोंहा थुलुआबो अन होनदों थेंक इउ रुफाया जोंहा आंबो लोगो जानो रोङा होनदों लोगो जानो रोङा आदसा लोगो जानो रोङा आरोना लोगो जादो दे ओमफ्राय जोंहा एसएमआ मा होनखो अन होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया हाय रुपा सना माइनाव अमा जिउ होनदों अमा जिउ अमा होनगोना अमा होनगोब्रा दाउखुमै ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा मा होनगोन थुलुनि अन होनदों आरोना थेंक इउ जोंहा सनजिमाया मा होनगोन दाउखुमै तामुलपुरनि होननानै दानहरबाय आरोना जा एसएमआ अन होनदों थुलुनिया जोंहा जा गोजान कमेन्ट दंबावोसो बिमा फरायख'नो हाला होनदों रुफाया मा होनगोन आयो आंनि जिउ दाउखुमै सना उमा ओमफ्राय जोंहा थुलुनिया मिनिबाय दाउखुमैया जोंहा एसएम आदा बहानि बा रुफा फैदोंलै नायहरसाय आदा होनदों रुफा फैदोंलाय ओमफ्राय जोंहा एसएमआ दाउखुमै रुफा सना खाथा होनदों रुपा सनाया प्रिटि बासु सनजि नामा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा थुलुआ अन होनदों दाउखुमाया औलै एसएम आदा होनदों जोंहा अपिया मा होनदों वेर आर इउ फ्रम ब्र आदसा जि फ्रम आसाम हेरे अपि डेक्सटार ओमफ्राय जोंहा रुपा सनाया एसएम हाखा होनदों एसएमआ जोंहा दाउखुमै नोङो नायदो रुपा सनाखौ आङो नायला दे हाखा रुपा सनाया एसएम दाउखुमै आङो आंनिसो दे एसे नोजोर हो आरोना एसएम दाउखुमैया आंनिसो दे होनदों रुपा सनाया दाउखुमैया रुपा सनानिसोनो एसएम एसे नोजोर हो होनदों आरोना जोंहा सनजिमाया मा होनगोन अफि डेक्सटार फ्रम आसाम बोला फ्रम आसाम हाजी आसाम है अच्छा सनजिमाया सोंगोन ना अके डेक्सटार फ्रम आसाम बताया ओमफ्राय जोंहा एमबिया हाय होनदों ना हाय एमबि दाउखुमैया जोंहा रुपा सिनायगोन हाय नों हाया सिगां हाबनो रुपा सिगां हाबनो हाया हारां रांसो माथो आब' एसएम होनदों आरोना सिगाङावनो हारां रुपाया मा होनखो ओइ एलबि मा होनखो एलबि गथ' लावगि आदसा एलबि गथ' लावगि दिंग्लि आदसा माब्लानि कमेन्ट फरायदों माबायदि कमेन्ट फरायदों होननानै हरहैदों मा जाखो माबा जालायबाय नामा मा होनो रुपा सना माबा प्रब्लेम जादों नामा
रुपा सना ओमफ्राय जा एसेमा मा होनगोन दाउखुमै आरो रुपा सना लागारो लागे राहो ना सना लागा राहो नं टेनसन no टेनसन हा मिनगोन दाउखुमै आरो रुपा सना लागो रोहो लानो फरायदोंमोन no टेनसन हा होनलाय ओमफ्राय जा रुपा सनाया I am blood by इदि हरफैबाय आरो ना आदसा नों माबामोन नामाब्रा रुपा सनायालाय सोरमोनब्रा लावगि होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा सहाया रुपा होननानै मिनिदों ओमफ्राय जोंहा सनजिमाया कन काहा से हो बोला सनजिमा ने दाउखुमैया एसएम आदा हा जाथारलालै आदा एसएम होनदों ओमफ्राय जोंहा जाथारला होनना मिनिबाय जोंहा दाउखुमैया सनजिमा बहानिलै नों होननानै होनदों आरो ना सनजिमा बहानिनो दाउखुमैया सोंदों राकेशआ मा होनो जा बबेनि बाजैया एलबि आदसा बाजैया एलबि होनदों आरो ना राकेशआ आदसा आं आसामनिलै आसामनि मा होनो माबेनि बाजैया लाइ होनदों बाजैयालाय होनदों आंबो सोंदों आरो ना राकेशआ ओमफ्राय जा एसएमआ मा होनगोन दाउखुमै ब्र मोजाङै नायदोब्रा रुपा सनाखौ हा होननानै मिनिदों ओमफ्राय जा सहाया दाउखुमै होननानै बिदि नायबाय आरो ना नै नायखुमाबाय दाउखुमैयाबो सहाय होननानै नायखुमाबाय जा थुलुनिया बिमा थाथ'दो आङो ओंखारथ'नोसै आंनाबो फै दाहाय होनदों दे थुलुनि जागोन दे सहाया मा होनखो दाउखुमै होननानै नायबाय दाउखुमैया सहाय होननानैनो मेगन गिदिर गिदिर नायलायलायबाय दे ओमफ्राय जा एसेमा मा होनगोन दाउखुमै ब्र आंबो सासे नागिरदोंमोन रावबो नायसनथारा होनलांबाय आरो ना रावबो नायसनथारासैनो नागिरदोंमोन जा एसेमाबो सहाया जोंहा दाउखुमै होनदों आरो ना आयु दाउखुमै होननानै नै दाउखुमै जा अमिता आदसा मा ओंख्रि बानायनाय अच्छा ओंख्रि बानायथ'वाखै अमित मतलब सब्जी नहीं बनाया अभी भी दाउखुमैया मा होनखो औलै सना आदा मा जाबावगोनथाय होनदों आरो ना ओमफ्राय जों राकेशआ मा होनखो माबेनि जाखो बाजैया होनदों आदसा आं बङाइगाव ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो फानानो नांथारालालै आदा एसएम होनदों फाना नांथारासै आरो ना एन्जर बायदि फानसाबाय होनबा दाउखुमै प्रिया हाय बिउटिफुल भाभीजी लाइक डन और हार्ट दे दिया ओके थैंक यू हार्ट देने के लिए लाइक देने के लिए बिउटिफुल थैंक यू आपी ओमफ्राय जा एसएमआ मा होनगोन नायसंथारा दाउखुमै ब्र जोंखौ बाला दिपकआसो मालाय सिथाब हाखा होनदों आरो ना दिपकजों आदसा ओमफ्राय जोंहा सोरां नार्जारिया हेलौ बाजै होनदों हेलौ बिबोनां दाउखुमैया औलै एसएम आदा बे दिपकआ बारसोमगारो माथो हा आदा होनदों ना दिपकआ माथो जा एसएम होनगोन दिपकनि खिथु खारनांसिगोन बाला नङाबा जाला हाखा होनदों आरो ना दिपकजों खारखुमानांसिगोन थांलायबायसो बियो दिपकआ अबावबा देवानिथ' बियो थाथेरथारा आं नुयो बेखौ दिपकखौ गल गल ओमफ्राय जोंहा सुपारा आदसा लाइक होबाय दे होननानै होनदों दे गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सहाया अन होनदों आरो ना एसएमआ जोंहा दाउखुमै ब्र बिके आगै बाय आङो ओंखारथ'बाय दिपकखौ नायनि र' बहा दं हाय होनदों आरो ना बाय दे एसएम दे गुमै दे बाय नागिरहैदो दे नागिरहैनो अबाव दं जा अनसुमैया ओइ बिमा सना ओंखि आं फैलायबायलै होनदों दे बिमा सना नोंनावसोमोन नामाब्रा सखिद'आव खननै थांनायालाय
आंना सोरनाबा सोरनाबा सर्ट कमेन्ट थांलालै जारला जाबाय सर्ट भिडिअ'आवबो ओमफ्राय दाउखुमाया मा होनगोन SM आदा बाय बाय होनदों नै दाउखुमायाबो जोंहा सहाया वेलकाम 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 अनसुमै होननानै हात हरदों नै जोंहा सहाया अनसुमै ओमफ्राय जोंहा सुपारा SM आदा दिनै LB होआखैमोन नामा माथो नटिफिकेसनबो फैया होनदों SM सुपारा सोंदों LB होदोंना होआखैमोननो नटिफिकेसन थाङाखैनो ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो हाय अनसुमै ओंखि सना मा खबरलै होनदों अनसुमै मा खबरनो दाउखुमाया सोंदों नै ओमफ्राय जोंहा महतमाया मा होनखो आब' अखा हादों नामा होनदों अखाया हादोंमोन फंबाय मा होनो बां फ्रि फ्रि हाबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो दाउखुमै आदा होनदों सुपारा जोंहा सहाया दाउखुमै होननानै नै बिदि नायबाय नै ओमफ्राय जोंहा दाउखुमैया सुपार बि सुपार बस ब्र माखो BS ना ब्र मा खबरलै होनदों ना सुपार ब्राद मा लिरखोलै र' मा खबरलै होननानै सोंबाय आरोना सुपारखौ दाउखुमैया ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो हेलौ दाउखुमै सना होनदों आरोना हेलौ दाउखुमै सनानो ओमफ्राय जोंहा सहाया आब' अनसुमै होननानै नायबाय नै सुपारा दाउखुमै आदा मोजां नङा आंना होनदों मोजां नङानो ओमफ्राय जोंना बिरदावा उनाव बिरदाव गयारिया उनाव सोर दं होनदों आदसा फिसाला दं फिसाला ओमफ्राय जोंहा दाउखुमैया बहानि सहायलै बे होनदों बहानि सहाय होनदों आरोना लै बे होनदों सहाया दाउखुमै आं होनदों आरोना नै दाउखुमाया मा होनदों अनसुमै ओंखाम संबाय ना ओंख्रि माइनाव अनसुलि होनदों ओंखाम संबाय नामानो अनसुमै दाउखुमाया सोंदों आरोना जा इलिजा आगैया हाय आब' लाइक दानदों थेंक इउ आगै इलिजा गोजोननाय थाबाय आगै दे अनसुमैया ओइ आगै सहाय होननानै हरबाय जा इलिजाया आब' होनदों आरोना आगैया ओमफ्राय जा सुपारा मालाबा मालाबा सोरनावबा नटिफिकेसनानो फैया होनदों आंनावबोथ' बिदिनो आरोना आरो आंना कमेन्टबो थांबावलासो मा होनो भिडिअ'आव सोरनावबा ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया ब्लु हो होनदों आरोना ब्लु होबाय आगै इलिजा ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनगोन जोंनावथ' गारनोनो रोंला होनदों बिराद हाथारदों होनबा ना आदसा एथ' बिदि हायाखै हानायालाय अखाया इयाव महात्मा फंबाय ओमफ्राय जोंहा सहाया आब' अनसुमै होननानै हरबाय नै जोंहा दाउखुमैया बहानि आंलै नाया आं नोंखौ होनदों बहानि आंलै नाया आं नोंखौ होनबाय जोंहा दाउखुमैया जा सहाया थाथ'दो दे आब' सना होननानै हरदों दे सहाय थेंक इउ गोजोननाय थाबाय दे हरनायनि थाखाय आरो आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय दे ओमफ्राय जोंहा एसिमखौसो रायलायहरबावो अनसुमैया मा होनगोन संबाय दाउखुमै ओंख्रि होनदों संबाय दाउखुमै संबायनो आरोना अनसुमैया इलिजा आगैया अनसुमै आब' लोगो जादो होनदों इलिजा आगैया लोगो जानोनो अनसुमै इलिजाया लोगो लादो आरोना जोंहा सहाया आब' सना अनसुमै थाथ' नोंहा होनदों आरोना अनसुमै जोंहा नै सहाया थाथ' होनबाय आरो ओमफ्राय जोंहा सोरां नुजाफैनो हादों बाजै मा खबर होनबाय आरोना खबरा मोजां आंनिया सोरां ओमफ्राय जोंहा सहाया दाउखुमै थाथ' बाय होनदों बाय होबाय नै दाउखुमै जोंहा सहाया थांनोसैनो आरोना ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो र' दे नानि खिनो आं होनदों उदै गाज्रि जादों आंना होनदों दे जारला दे खिग्रोदो दे उदै गाज्रि जादोंबा मा जानायमोनब्रा सुपार उदै गाज्रि जालायनाय दे इलिजाया मा होनखो सहाय जयेन मि होनदों सहाय जयेन जानोमोन नै इलिजाया ओमफ्राय जोंहा सहाया लाइक दान आब' गावदां सना होनबाय थेंक इउ सहाय आगै सना लाइक होनायनि थाखाय हार्ट हरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे आगै दे ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनगोन हाबाय थायोलै जों गोसो जाबानो जोंजों गोसो जाबानो होनदों आरोना अखाया हाबाय थायो आरोना आदसा
जा हाबाय हाबाय थायोलै होनदोंना जा गोसो जाबानो होनदोंना आदसा ओमफ्राय दाउखुमाया मा ओंख्रि संखो अनसुमै ओंख्रि होनदों मा ओंख्रि संखोनो अनसुमै दाउखुमाया सोंबाय ओमफ्राय जा अनसुमैया दे आगै सहाय होनदों दे आगै सहाय होनदों ओमफ्राय जोंहा पुरबाजति बसुमतारी पुरबास जति बसुमतारी हाय ना हाय ओमफ्राय जा इलिजा आगैया आब' दा फैगोन दे आं आलु एवनि होनदों दे इलिजा आगै दाउखुमाया मागो सहायखौ बाय हमनो जादों आं अनसुमै होनदों सहायखौ बाय होननो हमनो जादों सहायखौ बाय हमनो जादों आं अनसुमै होनदों आरोना दाउखुमाया जा अनसुमैया होनदों दे इलिजा आगै बेग हरबाय आंबो होनदों इलिजा आगै जा अनसुमैया बेग हरबायनो ना इलिजा आगै बेग हरबायनो अनसुमैया जा इलिजाया अन होनदों थेंक इउ जोंहा दानसोराङा मा होनगोन निउ साबसक्राइबार बाजै सना होनदों सानसोरां अके निउ साबसक्राइबार अके थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सानसोरां ओमफ्राय जोंहा मा होनखो अनसुमैया बयलार बेदर आलुसो ओंख्रि होनदों बयलार बेदरजों आलुनो जोंहा महरमाया मा होनगोन आब' बेरायनो फै होनदों मालाबा होनदों थांगोन र' मालाबा महरमा बाक्सानि होनदों नामा ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया अनसुमै आब' साब दंखायो आब' होनदों अनसुमै साब दंखायोनो इलिजाजों माबाया अबाव दं ओमफ्राय जोंहा दाउखुमाया बाजै बायलै बेरायनि र' आं बाजै सनान दे दाउखुमै दे बेराय दे एसे दे ओमफ्राय महरमाया दा गरम बोथोराव मोजां बोथोराव मोजां जाथारनो दा गरम बोथोराव आरोना मोजां जागोन थानो टाउनाव आदसा गरम बोथोराव आरोना गरम बोथोराव मोजां जागोन बुजिबावासैहाय महरमा आगै महरमा फंबाय सना बुजिबावासै ओमफ्राय जोंहा मा होनखो जिगयारिया गुड इभिनिं जिगयारि गुड इभिनिं ओमफ्राय मा होनदों महरमा गैया नङा आब' जों थानो जागायाव आदसा जों थानाय जायगायाव बेरायनो मोजां दै नोंसोर थानाय जायगायाव बेरायनो मोजां आरोना आब' जों थानाय जायगायाव बेरायनो मोजां दै नोंबा अबे जायगायाव दं महरमा फंबाय जायगाया बेरायनो मोजां आरोना आदसा अबाव दं नोङो फंबाय
माबाफोर जब मावो नामा? नोंनि माबाफोरालाय बेसे? जारलालै ओमफ्राय मा होनो हाफ्लंआव लै आब' होनदों ए माबा जब मावो नामा फंबाय? Bapak setahun kuliah pun ini kok beri जाजोब्बाय दांलै मिथिला लां मा खालामो जाखौथ' थारमोन ओमफ्राय होनदों आरोना आब' होनदों आरोना आदसा मा जब मावोबा ओमफ्राय नोंबो आर्मिसो नामा महरबा फंबाय ओमफ्राय जोंहा रतन बर'आ नुजाफैनो हादों आरोना हाय हेल' आब' नों अबेनि फेस अबेनि फेस टाइम कमेन्ट रिप्लाइ आदसा फार्स्ट टाइम दाना फार्स्ट टाइम कमेन्ट रिप्लाइ मी होनदों आदसा नों आरो फार्स्ट टाइम आरोना आंखौ सोंदों आरोना अबेनि आं आसामनि आगै आं आसाम बङाइगाव ओमफ्राय फार्स्ट टाइम फैदोंना थेंक इउ आगै जोंना आंनि एडमिसनाव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय दे आगै दे गोजोननाय थाबाय आगै जइन गैयाबा जइन जादो सना रतन आगै ओमफ्राय कमेन्ट हरनानै गालां आरोना कमेन्ट गालांदो आंनि भिडिअआव आगै ओमफ्राय नोंनो बेग हरफिनगोन आङो ओमफ्राय जोंहा मरमायाव होनदों आसाम पुलिसलै आब' होनदों आदसा मोजाङानो आरोना होमबा आसाम पुलिस अके मोजाङानो फंबाय ओमफ्राय रिमल नार्जारिया माहा थायो सिस्टारनो होनदों आं बङाइगावआव थायो ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो दे मा होनो रतन बर' फंबाय जइन गैयाबा जइन जादो रिमल ओमफ्राय लाइक होआखैबा लाइक होदो दे ओमफ्राय मा होनखो रजे सफैनो हादों आब' होनबाय ओमफ्राय जोंहा रिमला मा होनखो माहा थायो सिस्टार सोंबाय रजे सफैनो हादों हाय हेल' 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 आब' गावदां हरबाय थेंक इउ आगै रजे सना महरमाया जोंहा मोजां नङा दै आब' होनदों आदसा मोजां नङा होमबा आगै मोजां मोनाखै होमबा जायगाया मोजां रंजा 20 लाइक दान आब' गावदांबाय थेंक इउ आगै 20 लाइक खालामनायनि थाखाय ओमफ्राय सादि खालामबाय नामा महरमा ओमफ्राय बड'आ जोंहा मा होनदों हेल' बाजै मा ओंख्रि संखो होनदों आदसा बड' आगै मा संथ'वाखैनो मा ओंख्रि जागोनबा ओमफ्राय जोंहा महरमा फंबाया सैमासो साख्रि मावनाया होनदों नोंनाया बिदिबो नंगौ ओमफ्राय माथो खालामनो आरोना महरमा फंबाय ओमफ्राय हाबा खालामबाय नामा फंबाय ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो मा ओंख्रि संखो आब' गावदां होनदों ओंखाम संथ'वाखैलै आगै रजे ओमफ्राय जोंहा रतना फेमिलि सोर सोर दं आब' नोंसोराहा होनदों फेमिलि आंनि फिसाला दं आगै ओमफ्राय आंनि बोराइ दं बोराया थाया आरोना केम्पआव थायो ओमफ्राय रजे आगैया अन होनदों आरोना थेंक इउ अन थानायनि थाखाय रजे आगै महरमाया जोंहा फंबाया मा होनखो खालामाखैलै आब' होनदों ए खालामाखै आरोना औ दे दे खामायनानै लाग्रोदो होमबा महरमा फंबाय ओमफ्राय जोंहा बड' चेनेल ना मा ना बियो नोंनि महरमा फंबाय ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो
hello bossman होनदों जा hello bossman होनबाय जानाय गथ'आ ओमफ्राय जा मदमा फंबाया खालामाखैलै होनदों खालामाखै आं बुजिबायाखै खामायनानै लाग्रोदो फंबाय ना मा होनो ओमफ्राय नाङालै आब' दंखायो खोमा नाङालै आब' ओमफ्राय चेनेल नामा नोंनि बियो मदमा फंबाय ओमफ्राय जा र'जिया अन होनदों आरोना ओमफ्राय जा र'जिया अन होनदों ओमफ्राय दि ब्रह्म नुजाफैनो हादों अखा हायाखै नामा अखाया हादोंमोन एसे एसे बांद्राय बिदि जुब जुब हायासै आरोना बिदि ओमफ्राय जोंहा मदमा मा होनदों नङा नाङा आब' होनदों नाङा आब' होनदों ओमफ्राय र'जिया आब' गावदां होननानै हरबाय गावदां लादो होनदों जागोन दे मा होनो लाबाय आं आगै रजे सना ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनगोन लाइक दानबा जायो थेंक इउ दे गोजोननाय थाबाय बड' लाइक होनायनि थाखाय जयेन गैयाबा जयेन जानानै कमेन्ट गालांदो आं बेग्रिटाबो बुंगोन रतना मा होनदों गुमैया मा खामानि मावो आब' होनदों आदसा नों गुमैया माबा SSB आव फंबाय रतन मोजां र'जिया आब' अनसुमै फैदोंमोन नामा होनदों अनसुमै फैदोंमोन ओमफ्राय बायबायथ' लायाखैमोन बायदि मोनदोंमोन आं बेखौ फैदोंमोन अनसुमै मोननिजों नोंसिनिजों खाथि जायो नामाब्रा रजे आगै ओमफ्राय जोंहा थांबाय नामा होनदों बायबायथ' लायाखैमोन बियो अनसुमैया लानायालाय दा फैफिनगोनसो नामा ओमफ्राय रजे आगैया अन होनदों आरोना ओमफ्राय महरमाया आब' सोरबाफोर मोजां सिख्ला दंबा नायना हरदोलै होनदों मोजां सिख्ला नागिरनोबो जारला नागिरनायाबो जारलालै फंबाय महरमा फंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो रजे गामिसेयावनो आब' होनदों रजे आगैया गामिसेयानो होनदों आदसा गामि मोनसेनिनो आरो होनबा ना ओमफ्राय महरमा हाय हेल' होनदों जोंहा रजेया नै महरमा हाय हेल' होनदों रजेया ओमफ्राय आब' होनदों आरोना नोङो मबाइल माबा लानो मबाइल माबाया बाबा होयो मबाइल जायिया मोनसेया लाबोलाय आंनो हो नों मोननै मानो लानो मबाइल एक दे दो एक का है पुराना वाला मोजां महरमाया मा होनदों रजे मा खबर होनदों आरोना रजेया हरगोन महरमाया रजे मा खबर होनदोंलाय रजे ओमफ्राय रजेया हरगोन फैयाखै नामा आब' दिनै होनदों हाहा फैयाखै मानो फैयाखैथाय फैयोमोन दिनै मर्निंआव फैयाखै बियो ओमफ्राय मानो फैयाखै बेबा बेस्थ'सो नामा ओमफ्राय जोंहा रजेया महरमा बहानिमोन होनदों बहानिमोननो रजेया सोंदों ओमफ्राय जोंहा रजेया नंगौ नामा आब' हाहा होनदों बेबो फैबाथाय नोंखौ नागिरो इन्टारेस्ट मोनोना नोंजोंसो इन्टारेस्ट मोनथारो ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनदों बाक्सानिलै आं रजे होनदों बाक्सानिनो रजे
ओमफ्राय रजिया नोंगौ नामा महात्मा होनदों। ओमफ्राय जोंहा रतना मा होनबाय बाक्सानि आब' आं बाय आब' गुड नाइट होनदों। ए बाक्सा आदसा नोंबो बाक्सानिमोन रतन बर' फंबाया ओमफ्राय बाय आब' होनदों बाय बाय गुड नाइट दे आगै रतन। नोंबो बाक्सानिमोन आरोना ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों बाजैया बबेनि जाखो होनदों। आङो आसामनिलै आसामनि बड' बङाइगाव। ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनदों एक्टर दंना गैया रजे एक्टर दंना गैयानो रजे मरनाया सोंदोंनो। रजिया महात्मा दं हाय हाखा मिनिदों एक्टर दंनो रजिया रजियाबो एक्टर गैयामोनबा रजिखौ लानो हागौमोन फंबाय महात्मा। रजियाबो थाब एक्टर लाबायना। ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदों आइबिना आंहा दासो आदसा आंहा दासो साखा बन्द' जिमा होनदों। ए साखा बन्द'मोन माने अजितआ दासो सफैबाय होनबा। आदसा दे जेबो नङा दे। ओमफ्राय जोंहा रजिया अजित होननानै नै मेगन थाइसे नाहरबाय अजित नै रजिया जोंहा सिंगेला हाय आब' होनदोंना हाय सिंगेल आगै। ओमफ्राय जोंहा रजिया हा मिनिदों। जोंहा अजितआ माथो ओंख्रि संखो बिमा होनदों। ओंख्रिया संथ'वासैलै अजित ओंख्रिखौनो खिथानो हाया आङो थाब सङा नालाय। रजिया आब' होनदों आरोना आगै। ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनखो बेनोथ' जारलालै होनदों। बेनोथ' जारला फंबाय। ओमफ्राय जोंहा रजिया हा मिनिबाय रजियाबो थाब एक्टर लाबायबा दाबा लानो हागौमोनलै रजिखौ रजित बिफा लाइक होबाय नामा? लाइकखौसो सोंग्रोबावो नामा? ओमफ्राय जोंहा नेटवार्क सफैनो हादों आरोना। ओंखाम जाबाय नामा डिके बर' ब्लग होनदों। आदसा ओंखाम जाथ'वाखैनो नेटवार्क बर' सङाखैनो। ओमफ्राय नेटवार्कआ लाइक दा होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे नेटवार्क बर'। ओमफ्राय महात्माया मा होनखो एसे गोजाननिसो लागौलै मा आब' होनदों आरोना। आदसा लांना आब' होनदों ए गोजाननिसो नांगौ आरो होनबा नोंनोबो। आदसा नोंनिया थांनो हायि फैनो हायिनि होनबा फंबाय महात्मा फंबाय। ओमफ्राय गोजाननिया मोजां जायो नामाब्रा फंबाय होनबा। ओमफ्राय जोंहा मा होनखो रजिया महात्मा लोगो जादो दे आंजों होनदों। लोगो जानोबानो रजिजों महात्मा। ओमफ्राय जोंहा नेटवार्क माबा मा होनखो नेटवार्क फंबाया नेटवार्कआ रजे ओंखाम जाबाय नामा होनदों। ओंखाम जाबाय नामानो रजे नेटवार्कआ सोंदों। जोंहा नेटवार्कआ हा मिनिदों। जा अनसुमैया रजे सना होननानै गाबफैबायनो रजे नागिरफैदोंसोमोन अनसुमै नोंखौ गाबफैबाय नै फैफिनबाय नै अनसुमैया गाबफैलायबाय फैनानै। ओमफ्राय रजे नोङो अबेनि आं सोंनाय जायाखैमोन दे दिनै सोंनोसै सोंखांबाय ना माबायमोन खिथाहरलाय जोंहा नोंसोर गामिजों रजे आगै। ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो रजे सना होननानै गाबबाय महात्माया आब' होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ अके होनदों नेटवार्कआ अन होनदों जोंहा। ओमफ्राय प्रेमथा मोना जोंहा आयु आं नुनाय नङाहाय बेखौबो मबाइलाव फिसा फिसा मा लिरखोहाय लाइक ओइ आं सिनायलालै नुदानोना
फ्रेम tamam एसे गिदिर लिरनानै हरदोलाय सिनायला आङो ओमफ्राय नेटवार्कआ अके होनदों आरोना नेटवार्कआ हा होनबाय नेटवार्कआ अके ओमफ्राय जोंहा आदसा दिपकआ मा लान्दादा बोराय खाख्राबफ्रा पिक्सार नायनानै लादोंथाय आन्दायलायनो नागिरो आङो हाथ पिक्सारा सोलाय प्रफाइला दिपक पिक्सारा सोलायनानै आन्दायो आंहा माबा सोर फैखो सानो आङो ओमफ्राय जोंहा दोनदो हा होनदो होद दोनाबा दानो थाइथामल' जादोंदां थाइसेयानो जानाया जायाखैथाय थोद बे प्रफाइल पिक्सारा सोलायनानै ला आन्दायोलै आङो ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ अन होनदों आरोना जोंहा रजेया दहाय रजे सनाया नेटवार्क जाबाय आङो सोरमोन नों होनदों नेटवार्क जाबायनो ओमफ्राय सोरमोन नों सोंदों जोंहा रजेया जोंहा महरमा फंबाया नाम्बारखौ मेसेन्जाराव हरलै होनदों नाम्बारखौ मेसेन्जाराव हरलै होनदों नाम्बारसो बिबायनो महरमाया मेसेन्जाराव फेसबुक पेज दं नामाब्रा महरमा फंबाय पेज दंबा फल' खालामलै एसे पेजफोरनियाबो बारायथोंसै बे माने इउटुबजोंनो लिंक दंखायो आंनियाबो फल' खालामनानै होलै हरनोबा फंबाय ओमफ्राय जोंहा सिजौआ मा होनखो आदसा सिजौ सफैनो हादों जोंहा सिजौ बिफां मोजां ना बिनानाव खबरा होनदों आरोना खबरा आंना मोजां सिजौ बिफां खबरा मोजां ओमफ्राय जोंहा रजे आब' अनसुमै होनदोंनै ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ अके होनबाय नेटवार्कआ हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ बे दिनहै जा नों समायना नुदोंलै बिखे आदसा नंगौ आरो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आब' सना आङो चिरांनिसोमोन खिथाबायमोन आं दा थायो अदालगुरि माजबाटआव आदसा अदालगुरि माजबाटआव खिथाबायमोन नालाय चिरांनि मा गामिनिमोनब्रा रजे चिरांनि ओमफ्राय जोंहा सिजौआ मा होनखो ओरैखौ लाबोलाय नांलाबा नोंखौ होनाखै दे बाबा आंखौ लोगो खालाम होनदों जोंहा सिजौ बिफाङा लोगो खालामनोनो ओमफ्राय जोंहा रजेया बहा दिपक हाखा होनदों ना बहा दिपक हाखा आदसा दिपकआ गल गल नामा नेटवार्क बायदि नांखायो नामाथाय ओमफ्राय जोंहा अजितआ आं ओंखाम जानि दे र' दे बिमा होनदो दे जाना लादोलै अजित दे ओमफ्राय जोंहा दिपकआ रजे होननानै हरैनो आं नुखानायसोब्रा दिपक नेटवार्कसो ना नोङो गल गल जायो ओमफ्राय जोंहा महरनाय आब' दं होनदों नेटवार्क जायाबाबो जायाना बिराद जारला जायो जाब नेटवार्क बायदिसो जानांगौ जायो महरमा फंबाया आब' दं होनदों आरोना फल' खालामब्रा फंबाय होनबालाय ओमफ्राय जोंहा रजेया अजित होननानै नै बिदि नाहरबाय जोंहा रजेया सनाया ओमफ्राय जोंहा रजेया दिपक आयु मानि रागालाय होनदों आरोना मानो रागानो ओमफ्राय मानो रागा जोंखो सोंबायलै रजेया ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ मा ओंख्रि जादों रजे होनबाय ना मा ओंख्रि जादों रजे होननानै सोंदों नेटवार्कआ रजे ओमफ्राय नेटवार्कआ अके होनदों रजेया आब' होनदों जा अजितआ माखौ नायखो रजे सना होनदों माखौ नायखोनो रजे सना आइया जा अजितआ सोंदों नेटवार्कआ अके होनदों जा रजेया आमथेखानिसोमोन आब' होनदों आमथेखानि आरोना आमथेखा खैला मैला नामा रजे आगै रजे ओमफ्राय जोंहा दिपकआ रजे होननानै माबाबाय लाहरबाय नै रजे ओमफ्राय जोंहा रागाखौ गिनायखाय लाहरबायनो नेटवार्कआ नेटवार्क दिपकआ रजे बिकेखौ आं लानिसै नामा हाखा होनदों प्रफाइल पिक्सारखौ सोलायनानै होलाय आन्दायलाबाय आन्दायो आंहा ओमफ्राय रजेया मा होनखो नुबानो नायदाव नुबानो रायदाव आं अजितआ होनदों नुबा रायदावा अजितआ होनदों आरोना नुबानो रायदावा अजितआ होनदों आरोना नुबाबो रायदावानो मोनबाय दे रजेया अजित ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो खालामगोन दे आब' होनदों दे फंबाय दे
ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ अन होनदों अनसुमाया जोंहा रजे होननानै नै नायबाय ओमफ्राय महात्मा फंबाया रजे नाम्बारखौ हरला नामा होनदों नाम्बार बिबायनो रजे जोंहा महात्मा फंबाया ओमफ्राय जोंहा रजे आब' अनसुमै होननानै नै बिदि नायदों ओमफ्राय नेटवार्कआ अनसुमै बर' ओंखाम जाबाय नामा होनदों नेटवार्कआ ओंखाम जाबाय नामानो अनसुमै सोंदों नेटवार्कआ अके होनदों अजितआ आं ओंखाम जाग्रो सनामोन ओंखाम जाग्रोनो आरोना सनाफोर अजितआ ओमफ्राय नेटवार्कआ अन होनदों दीपकआ रजे होननानै मिनिहरदों जा रजेया आब' गावदां खैला मैला आमथेखा नोंसो आं होनदों अच्छा अभी रोजे नेटवार्कआ मा होनखो हमको ब्लू देना है ओके दे दिया नेटवार्क ओमफ्राय जा अनसुमाया कल फैदोंमोन खि होनदों कल फैदोंमोननो जा अनसुमैनावबो ओमफ्राय जा नेटवार्कआ अके बिदिखौ लाबोदो इलायसो होगोन आं नै जा रजेया मा होनखो महनमा आंना नाम्बार गैयालाय होनदों नाम्बार गैयानो ओमफ्राय नेटवार्कआ खा मिनिदों नेटवार्कआ अन होनदों रजेया अजित होननानै हाथाय हरहैबायनो रागा जोंबाय नै रजेया नेटवार्कआ अके होनदों नेटवार्कआ जोंहा खा मिनिबाय ओमफ्राय जोंहा रजेयाबो अजित जासुला होननानै मिनिबाय नै ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ रजे होननानै हा मिनिबाय अजितआ र' बेदर गरम दे सनामोन आदसा बेदर अरनो दे सनामोन होनदों बेदर अरनोनोलै जोंहा अजितआ बेदर अरनो जा महात्माया आब' ओंखाम ओंख्रि संला नामा दिनै नोंसोरा होनदों आंखौ सोंदों आरोना र' दा संगोन मा होनो महात्मा फंबाय जों 10:30 जायो ओंखामखौनो ओंखायनो थाब सङा ओमफ्राय जोंहा माबाया अनसुमैया मा होनखो नेटवार्क थाथ'वाखै होनदों आरोना नेटवार्क थाथ'वाखै होनदों नेटवार्क थाथ'वाखै आरोना नेटवार्क सरि नेटवार्क जाथ'वाखै होनदों जा अनसुमैया जाथ'वाखैनो अनसुमैया नेटवार्क ओमफ्राय जा रजेया नेटवार्क हा मिनिबाय नै ओमफ्राय जा नेटवार्कआ अके होनदों आरोना जा दीपकआ बिके नोंखौ दिनै आदसा बिदि आरोना रागा जोंदों आरो मानोब्रा दीपक रागासो जोंनाय जादोंलाय मानो जोंलाबायखोब्रा दालाय बे प्रफाइलखौल' सोलायना लादोलाय नोङो दीपक आंहा आन्दायो माबा आन्दायो आंहा ओमफ्राय जा रजेया मा होनो अजित लिरखांबाय खोमा होनबा अजित जासुला गावल' जादोंना नों हा मिनिहरदो आरोना गावल' जादों नेटवार्कआ जा अन होनदों रजेया दीपक होननानै खुगा सिनानै मिनिहरबाय आरोना ओमफ्राय जा नेटवार्कआ गुड होनदों आरोना नेटवार्कआ हा मिनिबाय रजेया दाबो जाया नामालाय आब' अनसुमै हा होनो दाबो जाया नामानो रजेया सोंदों जोंहा जा अजितआ आङो रायलायथ'नो हाथ'वा सना होनदों बेदर हरनायखौ रायलायथ'नो हाथ'ला खोमाहाय माबाया अजितआ रायलायथ'नो हाथ'ला होनो बेदर हरबाय खोमा ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनगौ गुमैया नोजोर होदों हा होनदों हा जोंहा महरमाया मा होनगौ गुमैया खैथायाव फैयो डिउटिनिफ्राय होनदों आंखौ सोंदों नामा फंबाय महरमा बियो केम्पआवसो थायो इयाव रुमाव थाया आरोना फंबाय केम्पआव थायो आरोना ओमफ्राय जोंहा दीपकआ रजे नोंनि मानो नोजोर होदों हा होनदों रजे आंनि मानो नोजोर होदों हा होनदों आरोना ओमफ्राय जा अनिरामा रजे सना I miss you होनदों नै अनिरामा I miss you नो रजे ओमफ्य जा रजेया अजित होननानै मिनिहरबाय नेटवार्कआ रजे हम कौन है मालूम है होनदों आरोना अच्छा नेटवर्क कौन है रोजे मालूम है कि नहीं है पूछ रहा है नेटवर्क बर'ने जा नेटवार्कआ अके होनदों नेटवार्कआ हा मिनिबाय जा रजे सनाया दीपक होननानै हाथाय हरबाय नै जा रजे सनायाबो नेटवार्क बर'आ अके होनदों आरोना जा बिरजन फंबाय नुजाफैदो हेलौ दिदि
abusai mupuni ayahu apuni ayahu acha hello didi um, apa abusai आपसे मुपोनी आया है मतलब अपनी ना मा अपनी आया हु hey मा होनो माबानिसो लिरोलै बुजिनाबो जोंहा आंहा बुजिख'नो हालाय लाङा मा होनोमोनलाय गंगारनि आदसा बिरन फंबाया ओमफ्राय जोंहा महरमा फंबाया औ होनदों आरोना औ होनदों ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ अके होनदों जोंहा अनसुमैया औ र' बे दिपकखौनो होननानै नायखुमादों दिपकखौ नायखुमाबायनो जोंहाबो अनसुमैयाबो ओमफ्राय जोंहा नोजोर ओमफ्राय जोंहा रजेया अनिरा मोनसे आइ मिस इउ टु होननानै हार्ट हरदों नै अनिरामा जोंहा बाजै उनाव थानाया बाबु नामा होनदों उनाव थानाया बाबु फिसाला आंनि ओमफ्राय जोंहा दिपकआ रजे बिकेया आंनिसो हा होनदों आरोना बारे ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ गुड होनबाय अनिरामा जोंहा मा खालामदों रजे सना होनदों मा खालामदोंनो रजे सना अनिरामा सोंदों जोंहा नेटवार्कआ मा होनदों आपका नेटवर्क खराब है ना मेरा खराब हो गया रे बोला आपका नेटवर्क खराब है अच्छा खराब है ना मेरा खराब हो गया रे बोला अच्छा नेटवर्क खराब हो गया क्या आपका नेटवर्क मेरा नहीं हुआ है क्या मेरा तो नहीं हुआ है आपका हुआ है नेटवर्क जी ओमफ्राय जोंहा मा होनखो अजितआ आङो अनदं अनदं दाउन होनदों आरोना अनदं दे होनदों आं अनदं दे होनदों जोंहा अजितआ जोंहा रजा मा होनखो नेटवर्क कौन है मुझे मालूम नहीं है होनदों जोंहा रजाया नेटवर्क कौन है मुझे मालूम नहीं है होनबाय जोंहा रजायाबो ओमफ्राय जोंहा सिनायासैनो ओमफ्राय नेटवार्कआ अके ओमफ्राय नेटवार्कआ हाय होनदों आरोना रजाया जोंहा ओरैनो दं अनिराम नोंहालाय होनदों ओमफ्राय नोंहालायनो अनिराम रजाया सोंदों ओमफ्राय जोंहा दिपकआ अनसुमै आंनि जादा आंनि जा दा नोजोर होखादे नोंसोर होनदों आरोना अनसुमै आंनि जा होनदों आंनि जा दा नोजोर होखादे नोंसोरो होनदों आरोना अनसुमै ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ अंजलि आईडी से आया है बोला अंजलि आईडी से अच्छा नेटवार्कआ ओके होनदों नेटवार्कआ ऑन अच्छा नेटवार्क अंजलि है क्या रजिया मा होनगोन लाला दे दीपक हा होनदों लाला दे दीपक हा होनबाय जोंहा रजिया लाला माखौबा ओमफ्राय नेटवार्कआ अन नेटवार्कआ अके जोंहा बिरजना लै आब' होनदों आरोना आदसा माबोरैब्रा खबरा बिरजन नेटवार्कआ हा मिनिबाय रजिया जा अनजालि नेटवार्क हा होनदों आरोना अनिरामा आंबो ओरैनो दङलै रजे सना नोंखौ गोसोखांदों दं होनदों आदसा गोसोखांदों दं नेटवार्कआ अके होनदों दिपकआ रजे बिकेया आंनि खासे हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो महात्मा फंबाया आब' बाबुआ बे क्लास 1 मोनखो होनदोंना बेयो क्लास 1 मोनबाय बाबुआ 1 क्लासाव मोनबाय बाबुआ महात्मा ओमफ्राय जोंहा रजेया नंगौ नामा अनिराम होननानै हार्ट हरबाय ओमफ्राय जोंहा नेटवार्कआ जिर' नामा आई लव यू का आईडी से आया हे बोला अच्छा आई लव यू का आईडी से आया हे बोला ओमफ्राय जोंहा अजितआ जाना फैदो सनामोन होनदों आरोना जाना फैदो सनामोन होनदों आरोना अजितआ नेटवार्कआ अके होनदों जोंहा ओमफ्राय रन्जन बर'आ नाइस सना बाजै होनदों आरोना थेंक इउ रन्जन
ओमफ्राय रजेया जा दिप होननानै मिनिहरबाय अनिरामा रजे सदा आंनो सासे नागिरना हरदोलै होनदों अनिरामा हरबायनो रजे नोंनाव सासे नांगौनो जा माबाया रजेया अजित र' जानो थांगासिनो दे हाहा होनदों आरोना आदसा जानो थांगासिनो अजित रजेया र' होनदों ओमफ्राय जा रजेया र' सिदा दाजा दे हरगोन दे सासे अनिराम होनदों र' सिन्था दाजा दे होनदों आरोना र' सिन्था दाजा दे हरगोन दे सासे अनिराम हाहा होनदों आरोना सासे नागिरना हरसैनो रजेया सिन्था दाख्लाम होनदों आरोना ओमफ्राय जा अनिरामा बिके बाजै बाबुआ बेसां फरायबाय दं होनदों आदसा दासो क्लास 1आव मोनदों बाबुआ ओमफ्राय जा अनिरामा थगायनाङा रजे सना होनदों आरोना थगायनाङानो नागिरना हरथारनांगौ आरोना बिरसना आब' दिनहैहाय मोननै लानाया आदसा जोबोद समायना नुसिनदों दे आब' सना होनदों आदसा नंगौ नामा बिरजन फंबाय फुजा होदोंमोन दिनै ओमफ्राय जा रजेया मा होनखो थगाया दे अनिराम हाहा होनदों आरोना ओमफ्राय महात्माया मा होनखो इंलिस मिडियाम नामा आब' होनदों इंलिसानो होनो आरोना ओमफ्राय हिन्दीया बांसिन सोलियो रायलायनाया ओमफ्राय खिन्थु क्लास देरबा रायलायनो मोना आरो मा होनो हिन्दी रायलायनो मोना अब्लाबो रायलायो बिसोरो माबा आरोना स्कुला दिल्ली मा होनो डिपेसखौ मिथियोना दिल्ली पाब्लिक स्कुलखौ महात्मा फंबाय ओमफ्राय जा दिपकआ बिके बाजै आङो थांनोसै दे बाय बाय गुड नाइट आदसा दे गल नेटवार्क दिपक दे ओंखाम संना जाग्रोदो दे मा होनो दिपक अनिरामा मा होनगोन नोंहा बिबोनां दंबोला हर आंनो होनदों नोंहा बिबोनां दंबोला हर आंनो होनबाय अनिरामा सोरनाव बेखौ रजेनाव बिबाय खोमा रजे ओमफ्राय जा दिपकआ रजे बाय बाय होनबाय नै दिपकआ जामाखौ अनसुमै बाय बाय दे होनदों आरोना जा रजेया दिपक थांनोसैबो होनदों थांसैलायनो बियो गल माबा गिदिंसिगोनलाय माबासिगोनलाय बियो नारायण होननानै फ्रि टिभियाव गिदिंहैसिगोनलाय खोमालै दिपकआ अनसुमैया जा मा होनगोन दिपक बाय बाय दाउ मा होनखो दाउनि दैयाव बाय बाय होनबाना दिपक बाय बाय दैयावनि दे ओमफ्राय जोंहा एमआ मा होनदों रजे नों फैबाय होनदों रजे नों फैबायनो माबाया एमुसारिया सोंदों रजे नों फैबाय होननानै ओमफ्राय जोंहा बिरदाव गयारिया हाय बाजै होनदों ना हाय बिरदाव बिबोनां ओमफ्राय जोंहा रजेया आं फैबायथ' एम नोंलाय बहा दं होनदों ओमफ्राय जोंहा एमआ मा होनखो सिस्टार नोंनि मिनिनाय रायलायनायखौ जा खुसि आराम नुयो होनदों आरोना आदसा नंगौ नामा एमब्रादार ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो बे रजेया लाइफआव फैला नामा होनदों आदसा रजे दङब्रा नुवाखै नामाब्रा बिरजन फंबाय रजेखौ दा फैदों रजेया दा फैदों आरोना ओमफ्राय जोंहा महात्मा फंबाया मा होनखो मिथियो होनदों मिथियो आरोना ओमफ्राय जोंहा एमनो मा होनदों रजे आं बै बिमा सासेनाव दंमोन बि बसुमतारिनाव होनदों बि बसुमतारियाबो फैदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा रजेया नंगौ नामा एम होनदों एम मुसाहारिया रजे होनदों टाइमफ्रानो मिलायाना आरो हिनजावफ्रा टाइम मोनबानो होनांगौ जायोना आं टाइम टेबोल माबानो हाया आरोना फिक्स टाइमबो लानो हाया मालाबा बारो मालाबा मायो आया मानो बख'ना गालांखोब्रा बेखौलाय ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो बिरजन सोर जाखो सासे रजेखौ होनखो होनदों बिरजन सोर जाखो सासे रजेखौ होनखो होनबाय नै रजेया अके एम होनदों
बिरजनासो रजेखौ नागिरखोथाय मिथियासैलाय रजिया दङथ' बिरजन माबा देलाय होयैखाय समायाखै खोमा माबा सरि सिनायाखै खोमालै रजे नोंखौ आगै नोंखौ आं देलाय होआसैना रजे आगै बेखायनो सिनायासै खोमालै बिरजना बिरजन फंबाय थांखो ना माखो सिनायासै दां गावहा ओमफ्राय आयौ आंनावसो रजेया जाहैदों नायबा रजेया मिनिबा रजे आब' होनबा रजे फाहामि अच्छा अच्छा है दे थांजोब्बाय नामा मानसिफ्रालाय दे सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे सोर सोर माथो सिरि जाखोरा होनदों सिरि जाबाय नै कमेन्ट हर सिरि जाबाय जोंहा बेजन फंबाया रजियानो नोंखौल' नुना दं माथो रजे होनदों रजेयानो होनदों नोंखौल' नुनाय दं माथो रजे होनदों रजिया नै आं देलायहोयैखाय मा होनो सिनायाखै नामाब्रा बिरजन रजिया इलाय दङना ना सोरखौबासो नागिरदों नामाब्रा जिउनि रजेसो ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो आङो जाखांलायबाय दाना बोरमा बेदरजों सनामोन होनदों अजितआ जाखांबायनो बोरमा बेदरजों हाब उथिनो रोंखानाय नंला नोङो होमबा जबाथाय सिखारनो रोंनाय नंला उन्दुबाबो सिखारनो रोंनाय नंला नोङो खम बुरजा जाबाय नोङो होमबा अजित बिफा खम बुरजा जाबाय नामा ओमफ्राय जोंहा रानदं अके बिटिवाइ हाय होनदों आरोना रानदङा हाय बिटिवाइ जामुनाया दे आब' आंनि डिउटि जोबजासिम थाथारदो होनदों डिउटि जोबजासिम आदसा खैथायाव जोबो नोंनियाबो डिउटिया आंबो थानाया थायो गोबाव थायो आङो माने खैथासिम थागोन आं आदसा माबा मबाइलखौ अन दोनगोन आरो आं दसेना ओमफ्राय ओंखाम संजानोसै आरो नोंनिया डिउटिया खैथायाव जोबगोनबा मरमा आदसा नों डिउटियावसो दं आरो ना होमबा मरमा फंबाय थेंकिउ दे आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मरमा फंबाय डिउटिनिफ्रायनो सापर्ट खालामदो आरोना ओमफ्राय जोंहा रजिया होनबालाय मानो रजिया नै जा होनबालाय मानोथो नुना सोंखोहाय हाखा होनदों नुना मानो सोंखो बिरजन फंबाय नै रजिया सोंबाय नुनानै मानो सोंखोनो आं होनखादोंना देलायहोयैखाय सिनायाखै होननानै ओमफ्राय जोंहा अजितआ मिनिदोलै अजितआ ओमफ्राय जोंहा अजितआ नै इयाव खुगा बार गलायनाय मिनिबाय खोमाहाय ओमफ्राय नै इयाव मिनिबाय जोंहा अजितआ ओमफ्राय रजिया अजित जासुला आदसा जाखांबाय नामा होनदों आरोना ओमफ्राय मिनिबाय ओमफ्राय रायथाय गयारिया मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया मा संनाय जागोनथाय आगै रायथाय आदसा रायथाय अके ओमफ्राय जोंहा अजितआ ना ओमफ्राय जोंहा बे दावगयारिया नोंहा बिनानाव दंना होनदों सोरखौ सोंखो बे दावगयारि आंखौसो सोंखो ना माखो ओमफ्राय जोंहा महतमाया आदसा 9थासिम दङलै आब' होनदों 9था मानोलै माबालांबाय 9था आदसा सुथि जागोन आरो ना 9थासिम अके बिदा फंबाय ओमफ्राय जोंहा रजिया मिनिदो आरोना देलायहैनाय समा नुसिन खाथाराखैलै बेयो मोसायो रे इसको दे
ओमफ्राय जा अजितआ आंबो नोंखौ लिंहरखादोंमोन आंबो नोंखौ लिंहरखादोंमोन सना जानोबा होननानै होनदों जा अजितआ नै लिंहरखादोंमोननो रजे होनबाय खोमा जानोबा होननानै लिंहरखादोंमोननो दे सनाफोर सोर दं कमेन्ट हरदो दे कमेन्ट ओरै दोनबाय ओमफ्राय जा रजेया मा होनखो नोंना आंना गारिखौ मोनासै नामा अजित हाहा आंहा गारिखौ मोनासै नामा अजित हाहा होननानै माबा बुंहरबाय नै गारि मोनासै होनबाय नामा मा होनो रजे सनायालाय ओमफ्राय जा प्रनम बसुमतारी I am एन्टि लाभार आच्छा एन्टि लाभार आच्छा एन्टि लाभारा सोर जाखो प्रनम बसुमतारी ओमफ्राय जा रायथाया मा होनखो खैथायाव उन्दुयो आब'मोनहालाय होनदों उन्दुनाया बिराद टाइम जायो 11:30 जायो रायथाय जोंनि उन्दुनाया आगै ओमफ्राय जा अजितआ सना रजि होनदों नै अजितआ जा मधुमा फंबाया आब' बेरायनो फै गुमैया सुटिनिफ्राय फैबा होनदों आरोना थांगोन र' मा होनो मधुमा फंबाय नोंगुमै फैबा ओमफ्राय जा रजेया औ अजित होननानै मिनिहरदो नै दे सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट दसे ना फिसाहो माबा फिसाहो ओमफ्राय जा अजितआ आङो र'लाय गासिनो दे आङो लाइ गासिनो दे रजि सना हा होनदों आरोना रायलायगासिनो दे आङो रायलायगासिनो दे रजे सना हा ओइ बाबा फिसाहो कलियाम फिसाहो ब्रियान ओमफ्राय जा रजेया मा होनखो फै आङो नेनानै आच्छा आं र' लायगासिनोसो होनदोंना आं र' लायगासिनो दे रजे सना होनदों आरोना आच्छा लायगासिनो रजे सना ओमफ्राय जा रजेया मा होनखो फै आं नेनानै दं दे हा होनदों नेनानै दंनो रजेयाबो जा महरमाया मा होनखो बर' राजानि नेरसोनफोरखौ नायनो होनदों बर' राजानि नेरसोनफोर दं आरो आच्छा बर' राजानि नेरसोनफोरखौ नायनो होनदों ओमफ्राय नै बिरजना जोंहा दे रजे नोंहाबो फैदो लाइभआवहाय होनदों दे रजे नोंहाबो फैदो लाइभआवहाय होनदों नै रजा बिरजना ओमफ्राय जा सिनिल बिटिवाइ नाइस होनदों आरोना नाइस डान अके सिनिल ओमफ्राय जा राजेश नमस्कार क्या ये हाय ना नमस्कार क्या रे हाय राजेश जी रजेशा सरि रजेशा मा होनगोन बिरजन आङो एलबि होआहाय होनदों एलबि होआहायनो जा रजेया
Baca Birjon Rajesh Aman ke. Namaste Fabi ji bola. अच्छा नमस्ते जी राजेश नमस्ते. खबर कैसा है राजेश आपका? बाca माम ke Rozia. दे सनाफोर सोर गोदान आंजोंबो लोगो जादो दे आङो बेग हरफिनगोन होनदों. सोर गोदान दङ रजेजों लोगो जानोनो रजेया बेग हरफिनगोननो. ओमफ्राय अजितआ लाइक दान बिमा होनदों. अजित थेंक इउ दे गोजोननाय थाबाय बिमा सरि फिफा अजित. राजेशआ मानखो ठीक है भाभी जी बोला. अच्छा ठीक है. खाना खा लिया कि नहीं खाया राजेश? ओमफ्राय जोंहा रजेया अन होनदों. बिरजना रजे लाइभआव नामा नों फैया होनदों. लाइभआव मानो रजे लाइभ मानो नामा होनदों. माव नामा नों फैया होनदों आरोना. लाइभआव मानो फैयानो सोंदोंदां बिरजना. मानो फैयानोलै रजे सोंनाय जाबायना आंनि. ओमफ्राय जोंहा रजेया ओरैनो बिरजन होनदों. ओरैनो फैयानो. ओमफ्राय जोंहा अजितआ काश्मीराव फैगोन दा रजे सना होनदों. ओमफ्राय काश्मीराव थांगोन ना थाङानो रजे अजितआ सोंदों हनै. ओमफ्राय रजेया जा अन होनदों. ओमफ्राय जोंहा उमेशआ हेलो फ्रेन्ड्स हाउ इउ होनदों. फ्रेन्ड्स हाउ इउ होनदों आरोना. हाउ इउ उमेशने हेलो उमेश फ्रेन्ड हाउ इउ कैसे हो आप उमेश. हाउ इउ मैं ठीक हूँ रे उमेश आप कैसे हो बोलो. बिरजना मानखो बेफोरलाय रजे टाइम पाससो फेस मानखो बेलाय टाइम पाससो आरोना. फेसबुक मानखो बेलाय टाइम पाससो फ्रेन्ड होनबाय नामालै. ओमफ्राय जोंहा रजेया लांफैदो अजित हा मिनिबाय. ओमफ्राय जोंहा महतमाया आब' एसएसबि फोरनि सुतिया एसे खम जायो नामा होनदों. एसएसबि फोरनि सुतिया खमानो होननांसिगोन आरोना. बांद्राय सुति मोननाय बायदि मोना माथो. महतमा फंबाय. ओमफ्राय जोंहा रजेया अके बिरजन होनदों. अके बिरजन होनबाय ने रजेया. ओमफ्राय जोंहा उमेशआ मानखो ठीक है आप कैसे हो बोला. जी मैं भी ठीक हूँ उमेश जी. खाना पीना हो गया आपका उमेश. ओमफ्राय जोंहा रजेया अन होनदों आरोना. ओमफ्राय जोंहा अजितआ र' आङो बिदिबालाय थांगासिनो दङ सना रजे. आइ मालायनो रजे एर'प्लेनसोजोंसो थांबावबाय नामाब्रा नै. एर'प्लेनजोंसो थांबावबाय खोमा. दा लायनो थांबाय बिरलांनानै हनै. मोजां सालायलां अजित बिफा मोजाङै लाना फै. ओमफ्राय नै जोंहा रजेया अके फैदो होननानै नै रजेयाबो माबा हरलाबायथारबाय रकेट बायदि. गाखोना फैनोसै खोमा नै रजेयाबो. ओमफ्राय जोंहा रजेया हा मिनिबाय नै. लाइक होदो दे लाइक करो रे कौन लाइक नहीं किया सोनाफोर. ओमफ्राय जोंहा उमेशआ खालिया आप स्लीपिंग मी बोला. अच्छा खालिया आप स्लीपिंग ओके उमेश जी. ओमफ्राय जोंहा रजेया कमेन्ट आरोना. हारे कमेन्ट करो रजेया कमेन्ट आरोना.
ओमफ्राय जोंहा बिरजना दे रजे दसे टाइम पास शेयार खालामदो रजे दे होनदो आरोना दसे टाइम पास शेयार खालामदो होनबायनो जोंहा बिरजन फंबाया ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनगोन माथो निदा सल' माथो निजा सल' जाबाय नोंना बिमा होनदो नोंना बिमा होनदो माथो निजा सल' जाबाय नोंना बिमा होनबाय माया अजित बुजियासै आंखौ होनदों ना अजित बिफा माथो निजा सल' जाबाय सल' होनदों सल' जाबाय नोंना बिमा होनदों सल' ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन दे बिरजन होनबाय उमेशआ आलु पिटिका खालु बोला आदसा आलु पिटिका अके टेस्टि रे जोंहा मा होनखो बिबेकआ आब' नोङो बहानि होनदों आदसा आङो आसामनि आसाम बङाइगाव हेल' फ्रेन्ड्स कमेन्ट खालामदो दे फंबायमोन दसे ना बिरजना मा होनगोन आब'नि लाइभआवनो फैदो दसे ना आब'आसो दुखु मोनगोन नामारा होनदो आइया मानो दुखु मोननांगौब्रा फंबाय आब'नि लाइभआवनो फैदो दसे ना आब' होनबाय ना ओमफ्राय आसो दुखु मोनगोन नामारा होनबाय आइया आंलाय मानो दुखु मोननोब्रा बिरजन आंखौ होनदों नामाब्रा दुखु मोनाब्रा ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनदो सल' सल' जाबाय होनदां नोंनिखौ बिमा होनदों बुजिबावासैलै आंहा बे अजितआ मा होनखोलै सल' जाबाय मा सल' जाबायब्रा सल' जाबाय होनदां नोंनिखौ बिमा ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो आब'खौ मा होनदोंलै बेंगलनि बादिसो नुयोरा होनदों नंगौ नामा फंबाय आदसा बेंगलनि बायदिसो नुयो आरो होमबाना रजिया होनदो जोंहा ओमफ्राय जोंहा उमेशआ आम'नि नालागे नाकि आपनाक होनदों आरोना आदसा आम'नि लागे उपाय नाय आरो ना उमेश उपाय नहीं है तो क्या करो ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो हाय होनदों आरोना हाय बर'नि ओमफ्राय जोंहा अजितआ बुजिला बिमाया बुजियाखैदो आरो आङो देलै बुजिनाय लिरना हरलाय अजित बिफा ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो ओमफ्राय जोंहा गासैबो फै गोजासो होनदों गासैबो गोजासो दे गाज्रि मोनला गासैबो फ्रेन्ड गोजासो दे गाज्रि मोनलायनो नाङा दे रायखल रायजोफोर होननांगौमोनब्रा रायजोफोरना गासैबो फ्रेन्ड गोजासो दे गाज्रि मोनलायनो नाङा दे होनदों जा बिरजनानै मोनलायनो नाङा दे कल होनदों ना रायखल माने रायजोफोर होननांगौमोनब्रा ना बिरजन ओमफ्राय जारौ जे हा मिनिबाय मा महतमाया मा होनगोन रा आब' होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो मनिटाइज जाबाय नामा चेनेला जायाखै मा होनो बर'नि चेनेला W नांगौ ना ओमफ्राय जोंहा
mixer like दा होबाय नो अ दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय दे के mixer ओमफ्राय जा रजेया अ होनबाय अजे दा निहोखौ होनदों आरोना निहोखौ मारै बुजि रोंथारासैलाय मारा ओमफ्राय उमेशआ आप टीचर हो नाকি আপনি আচ্ছা मैं टीचर হই নাকি বলে মই टीचर নহয় উমেশ আপনি होनदों ना মই टीचर নহয় टीचर जैसे লাগিছে নাকি उमेश हाउस वाइफ रे उमेशि ओमफ्राय जा बर'निया मा होनगोन आंबो मोजां ब्लग बानायो आंनि चेनेलावबो हाबनो हागोन होनदों आच्छा बर'नि मा होनो जा बर'नियाबो मोजां चेनेल सरि मोजां ब्लग बानायो जाहैदों आरोना हाबनो हागोननो इनि चेनेलावबो गोदानबा जयेन जाजागोन बर'नि ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया बिरजना हाय रजे मा ओंख्रि जानायमोन होनदों आरोना मा ओंख्रि जानायमोननो रजे बिरजना सोंदो जोंहा फंबाया ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो हेलौ लोगोफोर लोगो जालायनि फै होनदों आरोना जोंहा के फंबाया लोगो जालायनो लिंबाय नै ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो बिरजन दालि लाइ भाजासोमोन नोंहालाय होनदों दालि लाइ भाजा मोननो ओंख्रिया रजेमोननिया बिरजन महतमाया मा होनखो आब'मोननि जों बोथोरफोरा दा गरम नामा होनदों बोथोराथ' गरम बिराद थानो हायि बायदिमोन दाखालियाव अयथासारखामोन आरोना ओरैबायदि गरम ओमफ्राय नै दा मैयाजों दिनैजों अखा हानायखायसो एसे थान्दा जानानै दं आरोना माने थानो हानाय बायदि मोनदों आरोना बिरजन सरि महतमा फंबाय ओरैबायदि गरमखामोन आयु दाख्लै साननैसो बाबरे दाबो सान्दुं दुंबा जाफिनगोनसो नामाथो गरमानो उमेश ने क्या बोला লাগিছে ওই बोला লাগিছে ওই আচ্ছা ओमफ्राय जोंहा लागि अजितआ आसामाव माबा जालागासिनो नामार बिमा होनदों आरोना आसामाव माबा जालागासिनो आं फात्ता थाबावालै अजित बिफा मा जायो मा मायो जेबो फात्ता थाया आङो माबाखौनो नायनो मोनलाना मा होनो मबाइलफ्रावबो निउसखौनो लाइभआवनो गोबाव थानानै आरो थांनाय फैनाय स्कुलाव ट्रोब थानायल' जालायलांबाय ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनदों आंनि चेनेलनि नेमखौ मोजां फराय बाजै आच्छा बर'नि ट्रेभेलारजों सोरबाफोर लोगो जानोबानो मा होनो बियो मोजां भिडिअ बानाय जाहैदों आरोना माने हाबनो हागोन जाहैदों लोगो जानो हागोन जाहैदों बर'नि ट्रेभेलारजोंबो लोगोफोर ओमफ्राय जोंहा एम मोसाहारिया रजे गोथावथारमोन माथो होनदों नै एमआ जोंहा गोथावथारमोननो एम मोसाहारिया होनदों आया मायाव थांलाबायखो ओमफ्राय जोंहा बर'नि ट्रेभेलारा मा होनगोन बर'नि ट्रेभेलार ना बुं बाजै सना होनदों आच्छा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो ट्राइबेल लिरसो नामाब्रा ट्राइबेल लिर ना बर'नि ट्रेभेल लिर अके बुं बाजै सना आच्छा रजेया जोंहा एम मोसाहारि नोंगौ नामा होननानै नै बिदि नायबाय अजितआ जोंहा थोद आङो जालालां रावजोंबो दे बिमा होनदों थोद आं जायालां रावजोंबो दे बिमा होनदों जाला आरो जारलालै अजितजोंबो दे जायाबालाय आरोना अजित
ओमफ्राय जोंहा केया मा होनगौ अन होनदों आरोना जोंहा के मिक्सारा अन अके ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया रजे औ नंगौ होनदों रजे औ नंगौ होनदों आरोना जा बिरजना गोथावथारमोन माथो रजे ना ओंख्रिया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रजेया औ एम होनदों रजेया औ बिरजन होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एमआ बाय दे सोलाग्रोनि होनदों आरोना सोलाग्रोनोसैनो जोंहा एमआ बाय होनबाय आरोना दे सोलाग्रोनानै लादो दे ओमफ्राय जोंहा अजितआ आङो नायबाय थाग्राल' जानोसै नामा बिमा होनदों नायबाय थाग्राल' जानोसै आरो दे मेंबाय नामाब्रा अजित बिफा दे ओमफ्राय जोंहा रजेया बर'नि हाय हेल' होनदों रजेया जोंहा बर'नि हाय हेल'नो ओमफ्राय जोंहा रजेया एम थांनोसै नामा होननानै सोंदों बायलाबायना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनबाय बाजैया लाइभ फैना वाट्स टाइम बारायगासिनो होननानै सोंदों आरोना बारायगासिनो माने माथो जायानो वाट्स टाइमानो बारायो एसे मा होनो आगै बारायो बर'नि बारायोखौनो होनांसिगोन आरो ने एसे मोनो बेनिनो ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो फेसबुकआव फै दे रजे होनदों फेसबुकआव थांनोनो रजे ओमफ्राय जोंहा महरमाया मा होनखो आब'खौ सेयार खालामना होनि दे आब' आं फेसबुक एकाउन्टाव होनदों आंखौ होनदों आरोना फंबाय महरमा खालामना हो दे अनोबा ना मा होनो फंबाय ओमफ्राय जोंहा एमा मा होनखो जोंहा रजे गुन्दै सोलाग्रोना लानि होनदों आरोना गुन्दै सोलाग्रोना लानिनो जोंहा एमा दे ओमफ्राय जोंहा रजेया बर'नि आं फेसबुक सालाया दे होनदों फेसबुक सालायानो जोंहा रजेया ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो बेसे जाखो बाजै होनदों आदसा वाट्स टाइमा 2000 बारबाय नामा बर'नि बारबाय नामा एसे बारबाय आरोना नांबावगौलै ओमफ्राय जोंहा अजितआ गावनिखौ खिथालाय थाराखैना गावनो जासुलि रजि होनदों गावनिखौ खिथालायथाराखै गावनो जासुलि रजि होनदों महरमाया मा होनगौ औ आब' खालामबाय दे आब' होनदों खालामबायबो आरोना अके ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो बाजैया गावदां नि एगजाम ग्रेड 3नि एगजामखौ होदोंमोन नामा होनदों आं होआखै मा होनो बर'नि आं होआखै बिबोनां ग्रेड 3 एगजाम होआखै आं ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो मा जायगानि बाजैया होनदों आदसा आङो आसाम बङाइ आगै बिबोनां सना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो माखौ लाय अजित होनदों ना माखौ लाय अजित होनदों ना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो आंबो गरेस्वरनिसो होनदों गरेस्वरनिनो ना जोंहा बर'निया ओमफ्राय जोंहा मा होनखो बिरजना आंजोंबो खालामना दै आं जेबो खालामा दै रजे नोंहा आंखौहाय गिबायसो नामा रजे होनदों आरोना जेबो खालामानो बिरजना गिबाय नामा सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो निख्रिखौ रजे होमबा ना ओंख्रिखौ रजे होनदों जोंहा नै अजितआ ओंख्रिखौ रजे होनदों जोंहा महरमाया मा होनखो आब'आ बिदि टाइमाव सामफ्रामबो फैयो नामा होनदों आङो सामफ्रामबो फैथ'गासिनो आरोना महरमा आगै बिदि टाइमाव
ओमफ्राय मर्निंआवबो मा होनो 8:30सोनिफ्राय फैयो आङो महात्मा आगै ओमफ्राय जा अर्गेना अच्छा अर्गेन जी ओए रोजे नमस्कार अच्छा अर्गेन आ गया रोजे जी आप अर्गेन आपको ढूंढ रहा था रे अर्गेन ने सॉरी माबा रोजे ने अर्गेन जा बर'निया मा होनबाय काजलगावआव आं थांनाय बोसोर लक्ष्मी फुजायाव थांदोंमोन होनदों काजलगावआवनो आरोना आदसा काजलगावनि लक्ष्मी फुजाखौ जोङो जानायानो जायाबा बेजों बिजि लक्ष्मी फुजाखौ आरोना जों बिजनिनिखौसो जानाय जायो ओमफ्राय जा अर्गेना आदसा बिके मेम नमस्कार ओके नमस्कार जी अर्गेन ओमफ्राय जा अर्गेना 27 लाइक दान मेम ओके थेंक इउ अर्गेन जी राबाया र' नेथ' खामजानो आयु बिदिसो आरो जाखांनांगौ नै फैनांगौब्रा राबाहै दे जाना लादो आरोना ओमफ्राय जा सानसोराङा हाय फैलायबाय बाजै सना लाइक होबाय दा मा ओंख्रि संगोन सानखो होनदो ओंख्रिखौ मिथिलालै आङो मा ओंख्रि संनाय जायोथाय ओंख्रिया बिदिनो आरोना जगार थाया संब्रबनानैसो जालाबायो ओमफ्राय जोंहा रजेया अजित जासुला दालि लाइ फाजासोमोन होनदों ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनगोन हासबेन्डआ जब मावो बाजै होनदों हासबेन्डआ जब मावो बर'नि बिबोनां ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन गियाखै बिरजन होनदों गियाखैनो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगौ अर्गेन वेलकाम बोला और हार दे दिया रजे ने अर्गेन जी ओमफ्राय जोंहा महात्मा फंबाया आब' होनबाथ' मोजां जाबाय दे आंनोबो टाइम पास खालामनो होनदो नंगौ नामा फंबाय दे महात्मा फंबाय ओमफ्राय जोंहा अर्गेना रजे कसम से तुन रहा था क्या मुझे हाँ बोला हाँ जी कसम लेने की जरूरत नहीं है ऑलरेडी रोजे ने फर्स्ट टाइम में आके पूछा कि ऑर्गेन आया कि नहीं आया डायरेक्ट पूछा रे रोजे ने आपको ऑर्गेन जी मैंने बोला ऑर्गेन नहीं आया मॉर्निंग में भी नहीं आया अब आ गया देखो रोजे आ गया ओमफ्राय बर'निया मा होनखो दुर्गा फुजायाव थांगोन बाजै बङाइगावआव दे फै दे मा होनो बर'नि बिबोनां दे फै दे बङाइगावआव अके ओमफ्राय जोंहा रजेया आयु दिख' होननानै बिदि नायबाय नै ओमफ्राय अर्गेना मोनबाय वेलकाम टु इउ रजे होननानै हरबाय नै रजे ओमफ्राय जोंहा रजेया अर्गेन हा हास्रा हे ओमफ्राय जोंहा हिरेना मा होनगोन हिरेन बर'आ बाजै मा खबर आङो नायलायबाय नोंखौनो होनदों दे बिबोनां बिबाजैखौ नायाबा सोरखौ नायबावनो आरोना ओमफ्राय जोंहा दे लाइक होदो दे सनाफोर अर्गेन जी लाइक दे दो रे अच्छा लाइक दे दिया क्या दे दो ओमफ्राय अजितआ जोंहा मा होनखो बाजै मा खबरा आंना मोजां दे मा होनो हिरेन आगै हिरेन बर' आगै खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै खिथादो दे ओमफ्राय जोंहा अजितआ अदालगुरियाव हिन्जाव मानखो साथाम हिन्जावसाफोरखौ हमलायबाय साला सोरनि फिसाफोर बिदि खामानि मावो ब्रा होनदों अदालगुरियाव आदसा साथाम अके बर' नामाब्रा अजित आङो माबाखौनो नुलाना मा होनो टाइमखौनो मोनला माबा नायनो जारलासो जाबायलै ओंखायनो जेबो माबाला आङो मिथिला ओमफ्राय माबा लोगोफोरजोंबो बिदि रायलायनाय माबा मोनलाना ओमफ्राय अर्गेना हा मिनिदों आदसा नन बिटिसि लाइक दानदों थेंक इउ दे गोजोननाय थाबाय नन बिटिसि लाइक होनायनि थाखाय दे ओमफ्राय जोंहा सनजुआ मा होनखो हाय बाजै होनदों आरोना हाय सन्जु ओमफ्राय अर्गेना रोजे को ले सालू क्या रोजे को ले खालू अच्छा
रोजे खाले खालू हाँ रोजे कोले खालू क्या नाम बीके मैम क्या खाते हो हा हा बोला सालू क्या बोल रहा है रोजे कोले हाँ सालू सालू क्या नेम नेम बीके मैम क्या खाते हो हा हा बोला ऑर्गेन ने सरे क्या ओमफ्राय रोजे ने क्या बोल रहा नॉन वेलकम नॉन वेलकम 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 बोला रोजे ने नॉन जी नॉना मान के गुड आई एम नाउ नॉट interesting all guys bye bye good night अच्छा नोंनिया इदि ननिया दे bye bye दे नोंबो गल गलसो नेटवार्क गल ननाबो दे ओमफ्राय इन्टारेस्टिं इन्टारेस्ट जायासैनो बिहा मालाय दे माबा नन टाटा बाय बाय गुड नाइट दे ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो लोगोफोर आंनि चेनेलाव खेबसे हाबना नाय गाइसमोन होनदों सोरबा लोगो जानोबानो रजेसना माबाजों बर'नि ट्रेभेलार लिरना लोगोजों लोगो जानोबानो रजेसना खनसे चेनेलाव हाबना नायनोनो अनसुमैयासो थांगौ माबागौमोन खोमा अनसुमैयाबो गैला नामा नेटवार्कसो जाबाय खोमालै अनसुमैयाबो ओमफ्राय जोंहा फंबाया बिदि होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो आंहा बयखौ बिके नामा बिकेखौनो जानो बेगखौनो होनबाय खोमालै आंहा बेगखौनो जानो लुगैगासिनो दं रजे आंहा बेखौनो जानो लुगैगासिनो दं रजे सना होनदो नै आंहा बेखौनो जानो लुगैगासिनो दं ओमफ्राय जोंहा रजे हा हा अरगेन आहा बोला ओमफ्राय जोंहा नना मांखो रजे आइ एम टेनसन प्लिज बाय गुड नाइट होनदों टेनसननो रजे नै माबाया नना ओमफ्राय बाय बाय गुड नाइट होनबाय नाय नना नन बिटिसिया अरगेना जोंहा आदसा आदसा अच्छा अच्छा थुनने के लिए थैंक यू वेरी मच रोजे अनबाय अच्छा थुनने के लिए थैंक यू वेरी मच रोजे बोला ऑर्गेन ने जब मतलब ऑर्गेन आगे आता है तो ऑर्गेन रोजे को ढूंढता है आया कि नहीं आया है फिर मतलब ये रोजे आगे आया है ऑर्गेन के और तो रोजे ने पूछा कि ऑर्गेन आ गया कि नहीं आया कि नहीं आया पूछ रहा था मुझे अच्छा ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो मा जब मावो हासबेन्डआ बाजै आदसा हासबेन्डआ एसएसबि आवसोमोनलै मा होनो बिबोनां बर'नि बिबोनां ओमफ्राय जोंहा रजेया नन किया होनदों नन किया होनबाय आरो जोंहा नै नन किउ ना ओमफ्राय जोंहा महात्माया मा होनखो आंजों सासे बङाइगावनि गुफुर गुरुजि दंलै होनदों बङाइगावनि आरोना बङाइगावनि गुरुजि दंलै होनदों गुरुजि दस आदसा नोंजों दंफायो आरोना होमबा महात्मा अके फंबाय ओमफ्राय जोंहा अरगेना देखा ना बीके मैम रोजे मेरे को मजाक मजाक उधर रहना है ओके अच्छा देखा ना बीके मैम रोजे मेरी को मजाक उड़ाया है बोला नहीं उड़ाया रे उर्गेंसी मजाक नहीं उड़ाया उर्गेंसी ओमफ्राय जा क'क्राझार बर'आ जाबायना दाना नोंसोरजों मा जाबावनो खालि आयु बेलाय मा क्लास क'क्राझार बर'आलाय जाबायना दाना नोंसोरजों मा जाबावनो खालि मालै बेलाय प्लास ना मा हरखो प्लासल' आदसा प्लासल' हरबायनो प्लासल' होनदों ओमफ्राय जोंहा नना मा होनखो प्लिज अल गाइस बाय बाय
गब्बाय गुड नाइट आरोना रके गुड नाइट बोला नॉन बीटीसी सबको अच्छा नॉन बीटीसी सबको मतलब बाय बाय दे दिया ओमफ्राय जोंहा बिरजना सरिलै आंहा आब' सना दे नोंजोंहायसो रायलायनाय जायासै आब' सरि दे हे आंखौ सेनबाय नामा बिरजन फंबायालाय मा सरि जालायनांगौ जाखोब्रा बिरजन फंबाय दे रायलायलायबाय था होमबासो जायो बिरजन फंबाय जा रजिया मा होनदों अके बाय नन गुड नाइट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हिरेना मा होनखो मोजां आं गुबुननि जायगायावसो थायो होनदों आरोना हिरेना मोजां आं गुबुननि जायगायावसो थायो होनदों हिरेन बर'आ आदसा अबेनि जाखोबा हिरेनाबा ओमफ्राय जोंहा सन्जु देबि ना सन्जु बेबि अके आंनिखौबो साबस्क्राइब खालाम बाजै होनदों आदसा सन्जु मा होनो आंनि भिडिअआव मा होनो साब खालाम कमेन्ट खालाम बेग रिटार्न हरगोन आङो दै ओइ बाबा फिसा होलाय साउन्ड फैगासिनो मोनगोनसै नोङो एकदम साउन्ड होलाबायो मानो बिदि नोंलाय ओमफ्राय सन्जु फंबाय साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन दे बेग हरगोन आं बिरजना मा होनखो थांनोसै नामा रजे होनदों थांनोसै नामानो रजे बिरजना सोंदों नै ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो हु इज रजे होननानै सोंदों नै हु इज रजे होननानै सोंबाय नै बर'निया रजेया थांथ'वा बिरजन होनदों थांथ'वानो मोजां अरगेना रजे जा रही हो क्या बोला अच्छा रोजे जा रही हो क्या पूछा रे ऑर्गेन ने रोजे को बोलो मत जाओ रोजे ने बोला नहीं जाएगा ओमफ्राय जा बालाराम नार्जारिया बाजैया होनदों आरोना आदसा बाजैया होनदों ओमफ्राय जा रजेया ब्लु हो आब' होनदों दासो समायसिगोनलै रजेखौबो आदसा समायसिगोनलै रजे जोंखौबो दासो आगै सना ओमफ्राय जोंहा न'ना मा होनखो no not goal अच्छा but I am now problem please अच्छा but I am now problem please नमस्कार बाय ओके I am going now होननानै अच्छा गाबबाय आरोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो ऑर्गेन आप खाना खा लिया क्या बोला रोजे ने पूछा ऑर्गेन आप खाना खा लिया क्या पूछा ओमफ्राय जोंहा बालारामा मा होनखो हाय बाजै आंनि नाम्बारखौ बुंलाय बाजै गोजोननाय थागोन हाय बाजै आंनि नाम्बार बालाराम आदसा नोंनि नाम्बारखौ आंलाय बोरै बुंनो दै फंबाय बालाराम हाय बाजै आंनि नाम्बारखौ बुंलाय बाजै गोजोननाय थागोन फंबाय मा होनो बिबोनां सना आं नोंनि नाम्बारखौ माबोरै मिथिनानै बुंनांगौ जाखो ओमफ्राय जोंहा अजितआ फेसबुक साबैसे नायजोबो आङो बिमा जोंनि बर'आवनो होनदों फेसबुक इउटुब गासिबो नायजोबो आं बिमा जोंनि बर'आनो होनदों बर'आनो आरोना फेसबुक इउटुब नायजोबो आरोना आंहा टाइमखौनो मोनलालै आगोलाव एसे टाइम माबायोमोन दाना बे एलबि होनानै ओमफ्राय स्कुलाबो 11:30 गनाय थांलाय फैलाय संनाय जानाय एलबि माबानाय जालानो ओमफ्राय जोंहा मा होनखो आइया आङो ब्लु होनाया जायाखै नामाब्रा जाबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो अर्गेना कहाँ खाया अभी तो आया रूम में अच्छा अभी आया है बोला रूम में रोजे जी अर्गेन ने रजेया नोंगौ नामा अजित फै जानोबा होनदों जा रजेया ओमफ्राय जा बर'निया मा होनदों रजे बयसो हौवासासो रजेया होनो नङा रजेया हिनजावसासो बर'नि फंबाय माबा सरि बिबोनां रजेया बयसो होनदों रजेया गार्लसो
ओमफ्राय जा रजेया ओके ऑर्गेन होनदों आरोना ऑर्गेना मानगो गुड रोजे मेरा ख्याल रखने के लिए थैंक यू सो मच बोला ऑर्गेन ने ख्याल रखने के लिए थैंक यू सो मच ओके बोल ओमफ्राय जा रया हाय दे हाय ओमफ्राय जा ऑर्गेना मानगो रोजे आज क्या बनाया डिनर में बोला नों मानो साउन्ड होदों थांलाय नोङो बाबा थांलाय मानो साउन्ड होयो नों एथ'नो बजा ऑर्गेना रोजे आज की बनाया डिनर में बोला क्या बनाया डिनर में ओमफ्राय जा बिरजन खाद ओके मिस्टेकबाबो दानाबा जागौमोनदां ना बिरजन फंबाय ओमफ्राय जा अजितआ मा होनगोन नङाबा माथो लाबो आंबो जानो रजे बिमा होनदों ना नङाबा माथो लाबो आंबो जानो रजे बिमा होनदों ओमफ्राय जा सानसोराङा बाजै सनानियासो बाजै सनानियासो थालांदों जेम्स एक्टरजों लाइफ एक्टरजों लाइफ नायनानै खबरा बोरै दं होनदों जेम्स एक्टरनि लाइफ नायदोंमोन नामा सानसोरा दे नायनांगौबो जायोना आदसा लाइफ नायनानै खबरा मोजां आंनिया सानसोरां आगै सानसोरां मोजां आंनिया खबरा ओमफ्राय जा सानसोराङा बाजै सनानियासो थालांदों जेम्स एक्टरजों लाइफ नायनानै खबरा मारै दं होनदों खबरा मोजां आंनिया सानसोरां ओमफ्राय जा बर'निया मा होनगोन मुजिल मोड है सफर के मजे लो अच्छा मंजिल एक है ओके मंजिल मद है मंजिल मद है सफर के मजे लो बोला बर'निया ओमफ्राय जा रजेया मा होनगोन बर'नि आङो हौवासोहाय हा हा होनदों हौवासोहाय रजेया नै हौवासोनो ओमफ्राय जा रजेया बर'निया मा होनगोन कम्पानिफोराव खामानि मावग्राफोरासो लाइफ नायगासिनो नामा जेबो सिन्डार गैया मेसेजनि होनदों आरोना आदसा कम्पानिफोराव खामानि मावग्राफोरासो लाइफ नायगासिनो नामा होननानै सोंदों आरोना बर'निया जेबो स्टेन्डार्ड गैया मेसेजनि होनदों ओमफ्राय जा मा होनखो अजितआ काश्मिरि सनामोन होनदों आरोना काश्मिरि सनामोन होनदों आरोना ओमफ्राय जा क'क्राझार बया मा होनगोन थेंक्स नन बिटिसि थांनायनि थाखाय हा होनदों थांनायनि थाखायसो थेंक्स होनबाय आरोना जा क'क्राझार बयाबो ओमफ्राय जा मा होनखो सन्जुआ अके होनदों आरोना सन्जुआ जा ओमफ्राय जा बालारामा आंनि नाम्बारखौ बुंलाना बाजै होनदों आरोना आंनि नाम्बारखौ बुंला ना बाजै होनदों आं नोंनि नाम्बारखौ मिथियालै सोर जाखोब्रा आंलाय बोरै मिथिनांगौ जाखोब्ला बालाराम जारला रे आं नोंनि नाम्बारखौ मिथियाना सोरमोनबा नोङो बालाराम ओमफ्राय जा बिरजना लै आब' आंहा रजेजोंल' एसे रायलायबाय थानाय जाबाय नालाय आब' जेबो नङा बिरजन होमबासो इन्टारेस्ट नाङो ना नङाबा रजेयाबो बरिं जागौमोन ना बिरजन फंबाय ओमफ्राय जा मा होनगौ अजितआ आयौ मा जाखो बेलाय अजित बिफा आयौ ओमफ्राय जा सन्जु देबि बेबि आङो होबाय आंखौबो इउटुब सापर्ट खालाम होनदों सापर्ट खालामगोन दे आङो आरोना आं बेक हरफिनगोन दे आङो दे
सन्जु सानजु साब हरफिन सरि बेक हरफिनगोन आङो दे ओमफ्राय जा अजितआ खिन्थु आङो नै दा सोलाबाबाबो आं गाबोन माने फुङाव आरोना फिसालाखौ दोनना फैनानै बेक हरफिनजोबखायो आरो दे फुङाव आङो फिसालाखौ 6टा माबायाव दोनहैयो आरोना 6टा 50आव दोनहैयो हरफिनगोन आरो आङो मेसेजबो हरगोन दे भिडिअ नायनानै हरगोन आङो सन्जु सिन्था खालामनाङा ओमफ्राय जा अजितआ गाबहरबाय मानो गाबखो अजित बिफा अजितआ नै इदि नायबाय जा रजेया आंना गल गल आब' ए गल गल जाबाय नामा रजे आगै जारला दे मा खालामबावनो ना ओमफ्राय जा अजितआ ससमा गोसोम हमलायबाय आरो ओमफ्राय जा महात्माखौ मा होनखो पुलिस रिजार्भआव खाथिनि रिजार्भ खाथिनि नो आब' बे गुरुजिया ए बिदि आदसा ओमफ्राय जा माबा अजितआ सिलुट लाबाय नामा अजित ओमफ्राय जा अर्गेना मा होनखो रजे होननानै हानहरबाय बिरजना मा होनखो मा जाखो रजे नोंहालाय होनदों मा जाखो रजे नोंहालाय गल गल जाबायनो सरि रजेनिया गल गल ओमफ्राय जा अनसुमैया रजे होनना मिनिहरबाय ओमफ्राय जा लकेल गेमारा जय श्रीराम होनदों आरोना आदसा जय श्रीराम अके ओमफ्राय जा बिरजना हाय अनसुमै बर' होनदों बिरजना अनसुमै बर'नो ओमफ्राय जा अनसुमैया हेल' बिरजन मा खबर होनदों मा खबरनो बिरजन जा अजितआ आङो थांबाय दां दे गिखि मा होनखो गिउखि बाहार क्योंकि बाहर निकाल की इंतजार करती राहो रोजी अच्छा आं थांबाय दे ओमफ्राय क्योंकि बाहर निकल के इंतजार करते रहो रोजे मैं डार्लिंग अच्छा ए थांगासिनो आरो ना अजिदा फ्लाइटजों अके ओमफ्राय जा बर'निया मा होनगोन एडिटिं खालामनो PNF खौ इउज खालाम बाजै होनदों एडिटिं खालामनो PNF खौ इउज खालाम बाजै होनदों ना आदसा मालाबा खालामो खालामनाया मोजां जायो आरोना बर'निया बिबोनां सना आदसा नोंनि माबायाव हाबनो माने माबाफोर रोङाबा मालाबा सोंहरनो हागोन ना फेसबुक दं नामाब्रा बर'नि आगै इउटुबाव हाबनांगौ र' मोजां महात्माया मा होनदों आब' दोनथ'निसै आं दे फंबाय महात्मा टाइमाबो सुथि जाबाय दे फंबाय थांदो दे ओमफ्राय जा क'क्राझार बया आदसा मेसेज डिलेट मिस्टेक जाबाबो डिलेट खालामाबाबो जेबो नङा दे फंबायमोन बिबोनांमोन ओमफ्राय जा बर'निया मा होनखो आंनिखौबो साबसक्राइब खालाम बाजैनो खालामगोन आङो दे मा होनो बर'नि खालामगोन आङो कमेन्ट हरना दोनलाय नोङो खालामहरगोन आं एसे इजि जायो ना खालामहरनो बिदिबा ओमफ्राय जा अजितआ माथो खालामबावनो जाखो आगै सनामोन होनदों जोंहा ओमफ्राय बर'निया मा होनखो आङो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गाइसमोन होनदों तामुलपुर आदसा ओमफ्राय जा बिरजना ओरैनो अनसुमै फ्रेन्ड होनदोंना ओमफ्राय जा बर'निया मा होनखो बाजैया रिल्स बानाया नामा होनदों रिल्स बानायो आं बानायनाया ओमफ्राय दासान्दि बानायनायानो जायाखै बानायबाय थायो आं बानायनायालाय आंबो माबा मनु जाखांबा रिल्स बाखौ एसे मोजां बानायसिनबावनोसै हायोना हाया ओमफ्राय दा एसे मनु जानायनि एसे WT नांगौ जादों नालाय
एलबि होनानैनो माने टाइम मोनला रिलिरि बानायनोबो जारलासो जाबायना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनगोन बाजै आलासि जानो लिंहर सानसे होनदो दे मालाबा लिंहरगोन दे मालाबा फै बर'नि बङाइगावआव फुजा मा होनो दुर्गा फुजायाव बेरायनो फैबानो फैजागोन ना ओमफ्राय जा अर्गेना बीके मैम मैं डिनर के लिए जा रहा हूँ सो सी यू अच्छा ओके बाय डिनर कर लो अर्गेन जी ओमफ्राय जोंहा हायथाया जोंहा हायथा गयारि अच्छा दिखाई दे रहा है भाभी आपको सोना ओके दिखाई दे रहा है अच्छा अच्छा ओके ओके जा नायका बाजै खाना खाया बोला अच्छा खाना नहीं खाया नायक देवर जी आपने खाया है ओमफ्राय जा अजितआ सोहैदो इमि मा होनगोन एमबिया रजे बाथ्रा सोहैदो एमबिया रजे बिमा होनदों नै एमबि सोनो थिनलायबाय रजे नोंखौ सोना लानो थिनलायबाय आरोना अजितआ सोना हरबानो जायो रजे सनानो ना रजे ओमफ्राय जा मनि बाबु हाय बाजै होनदो हाय बिबोनां मनिया मा होनखो फाट खावानाय अच्छा हाय बौ कैसे ना ओके मनी बाबू ने फाट खाली बोला फाट खावानाय मनी ने क्या बोला धुनिया लगी से अच्छा थैंक यू मनी बाबू ओमफ्राय जोंहा रामकृष्ण अच्छा राम किसान ओके हाय गुड नाइट होनदों ना गुड नाइट मनी आपुनी फाट खाला ने खबर केनेकुआ मनी बाबू थैंक यू दे मेरी एलविस फ्रेम आने के लिए मनी बाबू देसी ब्लॉग ओमफ्राय जोंहा राम किसान हाय गुड नाइट होनदो हाय गुड नाइट राम किसान लाइक करो जी राम किसान ताकि थोड़ा अच्छा देखे लाइक करो कौन लाइक नहीं किया थोड़ा प्यार करो लाइक करो हेल्प करो ओके गाइस लोग ओमफ्राय जोंहा अभिजितआ मा होनखो बाजै ना मा डिस्ट्रिक्ट मा गामि मा गामि होनदो अभिजितआ चिरां डिस्ट्रिक्ट आरोना आं डिस्ट्रिक्टआ चिरां ओमफ्राय आङो बङाइगाव आसाम मा होनो ओमफ्राय बर'आ मा होनखो बर'निया मा होनबाय बाजै बङाइगाव बासुगाव क'क्राझार फुजा नायजोबगोन दे बङाइगाव बासुगाव अके नायजोबथार ओमफ्राय जा अजितआ थांबाय हो थांबाय नामा रजे बिमाया थांबाय नामा एमबि जोब्बायनो सिबाय गल गल जाबायनो ओमफ्राय जा बर'निया मा होनखो खिया बनाया आज सब्जी बोला अच्छा सब्जी आज हमारा बहल है रे बर'नि बहल है सब्जी ओमफ्राय जा बिरजना मा होनखो अखा हादोंना हायाखै आब'नो अखाया हादों एसे एसे खिन्थु बांद्राय जुब जुब नङा आरोना एसे एसेल' बिरजन फंबाय ओमफ्राय जा बर'निया मा होनखो फाट खाबा हुआ नाय आच्छा फाट खाबा हुआ नाय एटिया आच्छा अलप पिছত खाम आच्छा बिरसन फंबायसो रायलायदो आरोना फाट खाबा हुआ नाय इटिया अलप पिছত खाम आच्छा अलप पिছত खाबि सरि बर'नि ओमफ्राय रङिया गरेस्वर राव फै मालाबा बेरायनो होनदों गरेस्वर रङिया गरेस्वर आच्छा थांगोन र' मालाबा बेरायनो जायगाखौनो मा होनो बेरायनायानो जाखाया नालाय जायगाखौनो नुवाखै बेरायलाबायनोसो नामा नयथा जाबाय र' ओमफ्राय जोंहा सोर दं दे कमेन्ट खालामदो दे एसे ना गन्थङा सिथुना दिनै मा होनो
ओमफ्राय नोंनिया लेव थांखो नोंसिना टाइम गैयालै नोंसिनाबा ओमफ्राय जोंहा मा होनखो आदसा बिरजना मा ओंख्रि संनाय दोनै हाय आब' बहलसोलै ओंख्रिया बहल ओंख्रि बिरजन ओमफ्राय बर'निया मा होनखो जोंहा रामर' बास बौजु आदसा नेपालनि रायलायबाय नामाब्रा रामर' सु बौजु आदसा नेपालिनि आरोना ओमफ्राय अजितआ जोंहा मा होनखो माथो मानसिफ्रा बारा गैला थांजोब्बाय नामा माथो बारा गैला बिमा औ मानसिफ्रा गोबावबो जाबाय नालाय दे ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो बाजैनि एसआ बेसे बैसोआ बाजै जाबाय फंबाय बुरैबाय 30 बारबाय फंबाय ओमफ्राय जोंहा रायथाया मा होनखो मेथाइ दोंसे खनलाय आब' होनदो मेथाइ दोंसे खनलाय आब' मेथाइखौनो लाजिलायलाङोलै खननोबो रायथाय मालाबासो मानसिफोर गैयाबा खनलाबायनो गोसो जायो आरोना आरो हारसिं मा होनो मानसिफोर गैयियाव खनसोबाय थाबा मानसिफोरा नुबाथाय मा जालाबायखोब्रा साननानै खारलांफिन माबासो खोमालै साननानै खारलांफिनगोनसोलै बे रायथाय ना नङा माबासोमोन खोमा ना ओमफ्राय बाजैनि बर' बाजैनि सोंबाय ओमफ्राय जोंहा रायथाया मेथाइ दोंसे खननो थिनबाय ओमफ्राय जोंहा बिरजना बाजैनि फेभरेट सिंगारा सोर बर'नि आदसा नोंथाङा मा होनो सुलेखामोन आरोना सुलेखा बे बर'नि ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आब'ना फेसबुकआव खालामाखै नामा आब'ना फेसबुकआव आपल'ड खालामाखै नामा होनदो ओहो खालामनोनो सोलाबाखैलै बिरजन दाख्लै साननैया मैया ना मासो माबादोंमोन आं फेसबुकखौनो गिदिंनो टाइम मोनला टाइमानो जालालै थांला एलबि होलाय माबा एसे खामानि मावलाय फिसाज्लाखौ लायलाय फैलाय संनाय जानायजोंनो जाला फेसबुकआव आङो नोंनि माबायावबो कमेन्ट हरनानै दोनदोंमोनलै लोगोबो खालामहरदोंमोन आं नोंखौ बिरजन ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो बाजैनि आदसा रायज्लायखांबाय ना ओमफ्राय जोंहा सनजया मा होनदों लाभ इउ होनदों आरोना सनजया सनजय नुजाफैदों थेंक इउ सनजय जी लाभ इउ होनदों जोंहा बर'निया मा होनखो खस्थ'स बावजु आदसा खस्थ'स बावजु मा होननाय जाखोब्रा कि खबर होननाय जादों आरोना आदसा खस्थ'स ओमफ्राय जोंहा कि खबर होननाय जाबाय नामाब्रा बियो बिबोनां सना बर'नि ओमफ्राय जोंहा मा होनखो अजितआ बिदिबा आंबो बाय बाय लानोसै नामा बिमा आं दा डिउटियाव फैफिन
दुइथायाव फैफिनगोन दे बिमा ए दुइथायाव दे बाजै दे लादो दे बाय लादो दे ओमफ्राय जोंहा समन रामसियारि हेलौ मादै होनदों हेलौ आइसना आना आफासना हेलौ समन लाइक होदे सोरबा गोदान फैदोंबा लाइकबो होनानै होदे माथो गैथारा लाइकआ दिनै ना मानसि दंबाबो लाइकआ खम जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिरजना आंबो नेपालि रायलायनोसै नामा आब' नेपालि दे रोंनायनि रायलायहर दे नेपालिथ' दंमोनलै जोंनि ओरैहायबो गामियाव ओमफ्राय जोङो बिसोरजों माने गामिबाबो गेलेनाय जाया रायलायनाय जायाना स्कुलावबोथ' ज' फरायनो मोननाय बिसोरबोथ' हारसासो गावसिनि नेपाल रायलाय हारसासो रायलायोमोन नालाय लोगो गेलेलायखे रोङासै ओमफ्राय जोंहा मा होनखो बर'आ मा होनखो बाजै आदाया फैया नामा फुजायाव आदसा फुजायाव माने मा होनो नोंदाया अक्ट'बराव फैनो नागिरदोंमोन आरोना अक्ट'बराव फैनो होनदों ओमफ्राय जोंहा समना मा होनखो माबेनिलै मादैया होनदों ए आङो माबानि दै आसामनि आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा मा होनदों बर'नि बहा दा डिउटिया आदानि होनदों डिउटिया माबायाव ओरैहाय मा होनो भुटान बर्डाराव नांलामखौ मिथियो ना नांलाम गेट ना गेटनि नामामोन नामाथाय ना नांलामा ओरैहाय भुटान बर्डाराव आरोना ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो सेकेसिनला दीदी बहुद खानु आच्छा रायलायमारबायसोहाय बेयो नेपालनि दे रायलाय दे बाहत खानु प्रस जास्ते होद रोंलायलाङालै लागायो दीदी होनदों लगायो दीदी होनदों आरोना आच्छा नेपालनि रायलायमारबाय नामालै बिरजुनाबो माबा रोंथारा दे ओमफ्राय मा होनदों बाजै बड' फिल्म नाया नामा दाहाय दा मा होनखो प्रटेक्टर फिल्मखौ होनदों आच्छा प्रटेक्टर बड' फिल्म आरोना नामा दाहाय माने अबेयाव नायनो आगै माबा फंबाय बर'नि गोदान नामा फिल्मालाय दा प्रटेक्टर फिल्मखौ होनदों आच्छा गोदान ना मा जाखो फिल्मालाय ओमफ्राय अबेयाव नायगोन ना नाया सोंखो ना मबाइलाव नामा ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आंनि दिदि अनी दीदी तोपे को की सब्जी कानु बायो होनदों ना बायो आच्छा मा ओंख्रि होननाय जाबाय नामाब्रा बिरजन जारलालै मा ओंख्रि जाबाय होननाय जाखो ना माखोलै बिरजन फंबाय
ओमफ्राय मा होनदों फुजारे शपिं करिले ना ने बोला आदसा फुजानि शपिं करिले होनना सोंबाय नामाब्रा बर'नियाबो फुजारे शपिं करिलि ने होनदों आदसा शपिं नायखरा रे फुजाका शपिं नायखरा ओमफ्राय जाया ओमफ्राय नोंना मा ओंख्रि जाखो होनदों आब' बिदि सोंनाय जादों आरोना बहल बिरजन फंबाय बोरै थांखोहाय मबाइल बोराया ओमफ्राय जोंहा बर' मांगो बाजैया गावदां सरि बाजैया मा होनखो ग्रेजुवेटेड ना ग्रेजुवेटेड ना होननानै सोंबाय आरोना आदसा ग्रेड बुजिबावासैसोलै ग्रेजुवेट आदसा ग्रेजुवेट होनदों ना बाजैया ग्रेजुवेट ना होननानै सोंदों आरोना आदसा नङा आं ग्रेजुवेट माने फरायनायखौ सोंदों नामाब्रा बर'नि ग्रेजुवेट आदसा फरायनायखौ सोंदों आरोना बर'नि बिबोनां बायबा मा जागौमोन ओमफ्राय जोंहा बिरसना मा होनखो बिलखौहाय नेपालिनि गेजेराव बुंनाय जायो आब' बेखौ सोदेरो आरोना रुमाव सोर सोर दं दा बाजै होनदों ओमफ्राय मा होनखो दानसोराङा हाय आब' सना होनदो हाय आगै दानसोरां ओमफ्राय रुमाव सोर सोर दं दा बाजै आदसा रुमाव फिसाला दङ नै ओमफ्रायो सिस्टार गेदेर थायो ओइखैजा मा होनो फारसेखै मा होनो बर'नि बिबोनां सना मा होनो सिस्टार थायो आरोना आंनि नों मानो साउन्ड होयोलै बिदिहाय बुजिथारालै बाबाया ओमफ्राय जोंहा मा होनगोन दिपक आदसा सोलायबाय आरोना दिपकआ दाबो दोना होनदे दोनाखै आं दासो नै दोननायमोनबा बे नोंनि मा होनो प्रफाइल पिकचार सोलायनायखौ नुनाय नंलामोन ना आङो दिपक दासो सोलायबाय दासो आन्दायला दा माखौ दोनना लादोंलै दानसोराङा आब' राजाखौ नायनो दे होनदो आब' होनदो र' दिपकआ मा होनगोन लाब उराय होबाय दे उराय होथाराखै खोमा समायाखै ओंखायनो ओमफ्राय बिरजना आङो ओंखाम जाग्रोनोसै दे आब' होनदो दे जादो दे लेट जाबायना जाना लादो दे नै नुबाय दानसोरां फंबाय मबाइलसो नायगासिनो होमबाखौ आथुर लिरनानै मबाइल लाबाय आरोना लायाखै थगायदों आमायानो ओमफ्राय जोंहा मा होनखो दिपकआ लाब उराय होबाय बिरजना आं ओंखाम जानो होनबाय दे जाग्रोना लादो दे दिपकआ जाखांबाय नामाब्रा दिपक ओंखाम जाखांबाय
बिर फराय ओमफ्राय बिमाया मा होनखो जादि बिमाबो खारबाय नामा आदसा नोंनि बे महर मानखो दिपकआ आं ओंखाम जानो होबाय दिपकआ नोंनि बे महरखौ बहा गारनो हानो आदसा बिदिसो आदसा प्रफाइलखौ मानो बेखौ होना लानायमोनलाय आन्दायलाबायनाय आंहा सोरनावबा थांसननानै मा जाहैनायथ' टाइम नस्थ'नो ओमफ्राय जोंहा दिपकआ जायाबा होनदों आदसा जाखांबाय आरोना ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो बिराद गेम गेलेदों दां राजाया होनदो गेम गेलेयो दसे रायलायजाया ओमफ्राय इउटुब नायो नायनाया बांद्राय सानसे गेलेया गेलेनायालाय एखमबा दसे गेलेयो आरोना आगोलाव लायामोन बारा दा एसे बारा जादोंआनो आरोना लानाया एगजाम बायनायखायनो ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंख्रिया माबा आगै बहलसो जोंनिया ओमफ्राय जोंहा बिरजुना गैयाथ' आंखौ माबा सोंदोंमोन ना एन्सार होनो हायासै ना र' थांखो ग्रेजुवेट फरायनायखौ सोंदोंमोनदांलै आं खिथानो लाजियो दे आगै आं ग्रेजुवेट जानाय नङा ओमफ्राय जोंहा मा होनखो मा ओंख्रि दिपकआ मा होनखो थाथ' गासैयावबो मा होनखो गासैनियावबो गिदिंनि आं गिदिंहैदो थां गिदिंनांगौ गासिनावबो सासेनाव थाबाय थाबा जायाना गिदिंनांगौ जायो होदोंना मानसि माबाफोर माबायाबो होबाय खोमा संगितायाबो होबाय नामा ओमफ्राय एन हाउस सिस्टारबो दंदां आंथ' एन हाउस सिस्टारनाव थांनोनो मोनासै सांगिनाव थांदों दसे दहाय थांदों मैया थांदों मोनायाव दसे गोदान थांदों आरोना संगिनाव ओमफ्राय जोंहा दानसोराङा अखा हादों ना हायाखै आब' होनदों आदसा अखाया एसे हादोंमोन आगै दानसोरां बांद्राय हायासै आरोना ओमफ्राय दिपकआ सोर सासेनाव थांनो जायो आङो नोंगौ बिदि होजाबजोब्बाय नालाय सोर सासेनाव थांनो जायो आङो मिथिखायो ओंखायनो मानसिफोरनि एलबियाव थांबाथाय मानसिफोरखौ आंनि एलबियाव फैदे होना आरोना मानो होनोबा नों बिदि होनबाथाय बै मानसिया सोलाबो एसे उसुबिदा मोनो आरोना ओंखायनो आं एलबियाव थांबा आंनाव फैदे होना आरो आङो फिसा होबाबा ओमफ्राय माने होजाबनाय जायो नालाय ओरैहाय आख' फाख' जायो गिदिंहैदो थां दिपक गिदिंहैदो ओमफ्राय मा होनखो आं गोबाव जाबाय होनायाबो ओमफ्राय बर'निया मा होनखो आङो जिउ वान्स दिनहै लाइभ नायबाय आदसा फार्स्ट ना दिनहै लाइभ नायबाय लाइभ नायनायानो जाया होनदों लाइभ नायनायानो जाया होमबा ना आदसा उफाय गैया होनांगौ जादों नै आंहाबो ओमफ्राय दिपकआ मा होनखो थादो दे जिउ मिनिनानै खारहरदों दे थांनो गिदिंहैदो दे पिकसारखौ खिन्थु दा होसैलै बैखौ आंनाव फैनोबा ओमफ्राय सोरनावबा थांनोबा होयो ना मायो दा दानसोरां बर'आ लाब हरदो नामा फंबाया ना मा जाखो दे फंबाय दे अन दं आब' दे आगै दे ओमफ्रायबो मन्दं आब' होनबाय ओमफ्राय जोंहा बर'ना मा होनखो बाजैनि रियेल नामा मा होनदों आदसा आंनि रियेल नामा बिस्वकबि होनो आरोना ओमफ्रायो दिपक मा जाखो होनदों जेबो जायाखै दिपक मा जानो जेबो जायाखै मिनिगासिनो नुवाखै नामा ओमफ्राय जोंहा मा होनखो बिरजना लु खाना खाय सकिय मय पनि दिदि नेपालनि लिरबायलालै बिरजना
जारलालै मा होननाय जाखोलै बिरजन बुझबेना रे बिरजन दि नेपाल बुझबेना हम खासे बुझबेना अच्छा नेपाली पक्का मतलब भाषा बुझबेना गो टिउसन फोरोंनो फैग्राया जोंना नेपालि आरोना हिन्दी रायलायनायाबो एसे बोरैबा जानो नागिरोना बिसिना नेपालिफोरनियाबो सोरबा सोरबा बिसोरबो हिन्दीखौ माबा हास्लाबनो नागिरा नेपालिफ्राबो ओमफ्राय जोंहा मा होनखो बिसि गोबाव जाखो दानसोराङा बेसे गोबाव जाखो एल बि होनायाबो गोबाव जाबाय आगै आङो खैथा जाखोमोनथाय सयथा साराय सयथा ना मा जाबायमोन नामाथाय साराय सयथा जाबायमोनदांलै एसे बारहांखो ना माखो आं आन्दाज गैला आरो बारहांदोंमोन नामाथाय ओमफ्राय जोंहा दिपकआ नोंनियाव फैबासो होसिगोन आं बे फटकखौ आंनाव फैबासो हो नोङो आंहा आन्दायोना दहायबो बिदिनो गाब्र'हैदों आंहा ओमफ्राय महेस्वरा मागो हेल' होनदोंना हेल' महेस्वर ओमफ्राय जोंहा दानसोरा मागो खबर बायदिअ खबर केनेकुवा आচ্ছা केनेकुवा বাইদেউ होनदोंना खबर केनेकुवा खबर ভালে আছে दानसोरां ভাইটি তোমাৰ কেনেকুৱা खबर केनेकुवा खय दिबा ओमफ्राय दिपकआ 6:37 होदों नों एल बि खौ होनदों आं आन्दाज गैला नोंगौ खोमा पात्ता गैया आङो ओमफ्राय जोंहा साथि सावखांनानै बिदि जाखादों खोमा आरोना टाइमा ओमफ्राय बिरजना मा होनखो आंनि नेपालि पनि ओमफ्राय मा होनखो आवा दे सटा हो दिदि पनि आलिनि बुझबेना रे बिरजन भाइ नेपाली भाषा बुझबेना गो ओमफ्राय जोंहा मा होनखो महेस्वरा ओंखाम जाबाय नामा बाजै आच्ছা ओंखाम जाथ'वाखै महेस्वर जाथ'नाय जायाखै आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो थाथ' दे बाय बाय सना हरदों दे दिपक दे गिदिंहैदो आं थांदो गिदिंहैदोलाय ओमफ्राय जोंहा दानसोराङा मर फालो বাইদেউ আচ্ছা ভাল হ'ব ভাল হ'বা লাগে আৰু না खबरकेইটা मतलब ভাল হ'বা লাগে भाइटि ओमफ्राय जोंहा एस फंबाय नुजाफैदों लाइक होनोल' फैदों जेबो हो खोनाया आं आच्ছা मानोलै फंबाय बेंगासो डिउटियाव दं डिउटियावसो दङ होमबा दे थेंकिउ दे एस फंबाय लाइक होनायनि थाखाय थेंकिउ बोरै थेंकिउखौ खोनाला होमबा नोङो ओरैसो खालामनांसिगोन थेंकिउ दे फंबाय दे खोनालाबा महेस्वरा अन आरोना ओमफ्राय जोंहा महेस्वरा मा ओंख्रि संदों होनदों ओंख्रिया जोंना बहलसो आरोना मा होनो महेस्वर ओंख्रिया बहल आरोना ओमफ्राय जोंहा दानसोरा मागो होजोमे साला खाना मा होननाय जायो आब' होनदों हजमे साला खाना मा होननाय जायो आब' होनदों आंना आच्ছা बिबार मा होननाय जालायखोहाय दानसोरां फंबाय हजमे होननायाबा मा होननाय जालायखो बेबा ओमफ्राय जोंहा माबा एस फंबाया गाज्रि मोननो नाङा आङो जेबो खोनायाबोनो गाज्रि मोना दे आगै मा होनो एस फंबाय बिटिआइ फंबाय गाज्रि मोना दे खोनायिखौलाय माथो खालामनो दे
खोनायाबा फंबाय डिउटियावसो दंबालाय ओमफ्राय जोंहा मा होनदों बिरजना आब' खोहाय मोनसे मा होनगोन आब' खोहाय मोनसे बोथोरासो आब' खोहाय मोनसे बोथोरासो मोनसे खोथासो बुंहरनो सानदोंमोन आं गाज्रि मोनाबा आब' मा खोथा जालायखो बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा दानसोराङा मा होनखो दे गाज्रि मोना दे मानो गाज्रि मोनो ओमफ्राय जोंहा मा होनखो सावथालनि मा होननाय जायो मोनथाय आब' होनदों मा होननाय जायोथाय आंबोथ' रोंलाय लाङालै फंबाय ओमफ्राय जोंहा एसआ मा होनो मा होनखो जेबो खोनाया आं बायबाय दे आब' दे बायबाय दे मा होनो एस मिटिआइ फंबाय बायबाय दे बायबाय खोनायाबा आरोना डिउटियावसो दंबा ओमफ्राय जोंहा दानसोराङा सोर दं दालाय आब' होनदों जि साउन्ड होनलायबायलै माबागोन ना मबाइलाव हाबगोन ना बाबाहै खोमा लाथारालै ओमफ्राय जोंहा दानसोरा सोर दंनो सोर माने फिसाला दङ आं दङ ओमफ्रायो बैखैबो आंनि सिस्टार थायो आरोना दानसोरां फंबाय एक दे द'नि आब'ना मोनसे सिन लानाया एसे बोरैबा नुदों दे आब' गाज्रि दामोन आदसा माखौ गाज्रि मोना दे बुंनायखौलाय मानो गाज्रि मोनो आरोना सोरजोंना माखौ आब'ना मोनसे सिन लानाया एसे बोरैबा नुदों दे आब' गाज्रि दामोन दे आब' आदसा फोथा थुनायखौसो होनबाय नामाब्रा बिरजनालाय माखौ होनखोब्रा बिरजन ओमफ्राय जोंहा मा होनखो राजुआ बाजै मा खबर होनदों ना आदसा खबरा मोजां आंनिया दे मा होनो राजु ओमफ्राय नोंनिया माबोरै खिथाहरदो दे एसे राजु मुसाहारि आरोना फिसा होलै नों बेखौ लाफैलायनो आंनो बेखौ लाबोलाय दसे बेखौ दसे लाबोलाय आंनो बाबा नों बेखौ लांफैनाय दसे ओमफ्राय जोंहा
रुजु ना रुजुआ माने जा मोजां इसोरनि अननायाव होनदों आरोना दे मोजांसो जानांगौ आरोना रुजुना मा होनखो नोंना टिका लानाया गाहायना आंसा टिका लानाया गाहायनो आरोना आङो थुवा ओमफ्राय बा दिनै मा होनो आं फुजा होदोंमोन ना ओरैनो थुना माबा थुबाय आरो आंना थुनानै बेखौ माबा फुजा होनांगौ आरोना थुनानै फुजा होनांगौ आरो बाट मोनसेयानो जायो ओमफ्राय आं ओरैनो थुदों आरोना मोननै थुनायखौ बुंदो नामाब्रा बिरजुनालाय जारलालै मोनसेल'सो थुनांगौ मोनसेल'सो थुयो थुनायालाय फुजा होनायावबो आङो ओमफ्राय आं ओरैनो थुदों आरोना ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनबाय लेट जाबायलै आंना बाजै गाखो बर'आ लेट जाबायनोहाय जोंहा दे लेट जाबाय आरोना दे लाइक होदो दे नोङो गाखो बर' होमबालाय लेट जाबाय नालाय ओमफ्राय जोंहा राजा मा होनखो बाजै नों बहानि होनदों आङो बुङो मा होनो आसाम आरोना सापागुरि राजु रुजु मा होनो सरि रुजु मुसाहारि लाइक होआखैबा लाइक होदो दे सोर होआखैमोन गाखोआ लेट जानानै आरो खारलांबायबो दांलै मा गामि आदसा मा गामि होनदों आरो गोजोनफुरि आं दा थानाया रुजु मुसाहारि जोंहा र' आंनाव माबा फैदोंना फैयाखैथाय बिनिया मा नाम मोनथाय सनैहाय माबा फैदों बड'नि मा नाम मोनदों ओमफ्राय जोंहा मा होनखो माबाया रुजुआ राजुआथ' रुजु गोजोननाय थाबाय बाजै सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय होनदों आरोना गोजोननाय थाबाय बाजै सोंनायनि फिननायखौ होनायनि थाखाय होनदों आरोना आदसा दे ओमफ्राय जोंहा मा होनखो गाखोआ जा साइज नुदोंलै बिमा दिनै होनदो नंगौ नामा गाखो ओमफ्राय जोंहा फुलुं गैयारिया दाबो उन्दुआ आब' होनदों ओहो उन्दुथ'वाखै उन्दुनाय टाइम माने जायाखैनो आरोना उन्दुनायनि टाइमाथ' उनावसो आरो जाथ'वाखैनो इयाव दावखोआखै माने इयाव दावखोआसैलाय नामा आं साननानै जोंहा फुलुङा माबा गाखोमा आं खारालै बाजै खाराखै आरोना दे खारा आरो जा बिरजुना मा होनखो नङा मोननै लानायनि नङा आब' आदसा गाहायनि टिका फुननाया एसे गोलाव नुदोंमोन आब' गोलाव नङा मोननै लानायनि नङा आब' गाहायनि टिका फुननाया एसे गोलाव नुदोंमोन आब' होनदों आदसा गोलाव नङालै गलसो लादों आङो गोरजुन फंबाय
थिक्काखौबो गलसो लादोंब्रा ओमफ्राय फिसा थुदेरनायखायसो गोलाव नुदोंब्रा नोङो बिरजों फंबाय। ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखो हिमालयानिफ्राय दासो जानानै फैदों आङो होनदो आरोना। बा लेट जाबाय आदसा बेखायनो लेट जाबाय होनदों ए हिमालयानिफ्राय जानानै हिमालया इमान गिदिर हटेलाव जाबाय नालाय ओंखायनो लेट जाबाय नोङो गाखोबर'। होमबाथ' खम जाबाय नोङो हिमालया हटेलाव टेस्टि टेस्टिनो ओंखायनो लेट जाबोथारबाय नोङो। ओमफ्राय गाखोआ मा होनखो मिनिनायखौ हा हिट खोनायोलै मा होनदों हिमालया हटेल होनबाय ओमफ्राय बे जाखांबावासै माथो मिनिनायखौ हिट खोनायोलै बिया बियो बियो बिया होनदों आरोना मिनिनायखौ हिट खोनायोलै होनबाय खोमा आरोना आदसा मिनिनायखौ ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो अ सरि दे आब' होनबाय हा आंलाय गोलाव नुनायखाय हो बुंहरनाय जाबाय आं ए गोलाव नङाब्रा गलसो आं खाथियाव मोनसे फिसा थुनायखायसो गोलाव नुदोंदां गोलाव बायदि नुदों गोलाव बायदि नुदोंलै खाथियाव थुदेरनानै ओमफ्राय दे सरि बिलाय नाङाब्रा बेखौलाय मा सरि बिलायनांगौ आरोना ओमफ्राय जोंहा अबिकाया कि खबर भात खाले होनदों आदसा खबर ভাল মোৰ অবিকা ভাত খাৱা নাই খাম আৰু ना सोरमोन दहाय थांनो थिननाया नागिरना सिगांसो आं बावबाय नामखौनो ओमफ्राय जोंहा मा होनखो PMS बड' इउटुब चेनेल आरोना PMS अके नमस्ते आब' दादा नमस्ते फंबाय PMS बड' सोरबाफोर लाइक होआखैबा लाइक होदो दे बा लाइक होनो बावदोंबा सोरबा लाइक होनो बावदोंबा लाइक होदो दे ओमफ्राय जोंहा मा होनखो PMSआ आब' बहानि आब' होनदों आङो मा होनो आसाम मा होनो आङो आसाम सापागुरिनिलै आङो सापागुरिनि दै आगै मा होनो PMS गाबज्रिदोंलै राजा गाबज्रिदों नोंखौ नै ओमफ्राय दे आब' लोगो सासे खालामदो आंखौबो होनदों आब' बहानि होनबाय ओमफ्राय जोंहा PMSआ दे आब' लोगो सासे खालामदो आंखौबो होनो आंजोंनो लोगो गैयाबा लोगो जानानै मा होनो लोगो जागै ओमफ्राय कमेन्ट सोरहाय ओमफ्राय आंनाव आंनि भिडिअआव साब खालामनानै कमेन्ट गालां दे आं फंबाय आङो नोंनो बेग हरफिनगोन दे नै दा टाइम मोनस्लाबाबा गाबोन मर्निंआव हरगोन दे फंबाय आङो 7:30 दे फंबाय PMS कमेन्ट गालाङाखै बेग हरगोन आं सिन्था खालामनाङा आं बेग हरफिनगोन आरो दे दा टाइम मोनबा दायो हरगोन आं मोनायाव अबसे गाबोन लाबा साबसिन आनसाब जाया आगै ओमफ्राय दे आब' लोगो होनबाय ओमफ्राय अके आब' होनदो आरोना
ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो बेजना देन्जारखा माथो आब'आ एसामिस हो एसामिसावलाय एसामिसावलाय आरोना देन्जार नङालै एसामिसखौबो बिरजन फंबाय एसामिसाव देन्जारसो जाबावबाय नामा ओमफ्राय जोंहा पि एम एस आ मा होनखो खालामबाय आब' होनदों आगै कमेन्ट गालां ओमफ्रायो दे ओमफ्राय आं बे हरगोन दे आङो मा होनो भिडिअ नायनानै कमेन्ट लाइक हरगोन आगै साब खालाम हरगोन ओमफ्राय जोंहा गाखो बर'आ सावन होनाङालै मोनसोदोदै ओमफ्राय जोंहा एसामिस माबा सरि गाखोआ मा होनखो मोखांजों सिमा मोखांजों सिमा नुदों बाजै केमेराया बेनो नामा बिमा होनदों मानखो मोखांजों सिमा हा मोखांजों सिमा नुदों होनदोंना ओमफ्राय बाजै होनदों केमेराया हो मानो दानखो ओमफ्राय जोंहा मानखो पि एम एसआ कमेन्टबो हरबाय आंनो दे फंबाय आं हरफिनगोन दे फंबाय कमेन्टबो हरगोन आं दे कमेन्टबो हरगोन लाइक ओमफ्राय भिडिअ नायना हरगोन आं भिडिअ नायनानै साब खालामगोन आं दे ओमफ्राय जोंहा पि एम फंबाया आब' आङो उन्दुनो ओंखारबाय गाबोन फैफिननोसै दे आब' होनदों दे फंबाय दे अके आब' होनदों अके आगै दे अके टाइमाबो जाबायना दे साउन्डखौनो होनाङा होनबाबो खोमा लायालै गारि आवाज जाखांबाय हाट बोला ना साउंड मध्ये मानता नहीं है गाज्रि बोलता रहता है चल उधर सर प्रियन माने दुस्ता जाथारनोसै सोरलै उधर सर प्रियन ओमफ्राय जोंहा गाखोआ मा होनखोलै हारसिं बेसे उन्दुबावनो मोखांजों आदसा दहायनि कमेन्टआ बेलेगमोन मानो दाना गाखो ओमफ्राय जोंहा हारसिं बेसे उन्दुबावनो रा आंलाय बाजै सासे नागिरना हरदो आंनोबो होनदों आदसा नागिरना हरनांगौ आरोना सासे नागिरनोनो रोंलायलाङाहां गाखो बर' बिरजना मागो जोंहासो एसामिसखौनो रोङालै जोबोद लाजिथाव जाबाय होनदों आंबो रोङाब्रा बिरजन फंबाय ओमफ्राय लोगोफ्राबो बिदिनो एसामिस दं नालाय थथ' थाथा रायलायनो माबाबाय आरोना एसे बुजियो बाट रायलायफिननो प्रब्लेम मोनो ओमफ्राय होनबाबो माबायो आरोना एडजास्ट खालामो गासै go Priyan đi चल
लाबो मा होनो आं ओंखाम जानोसै दे लोगोफोर फंबायमोन बिबोनां सरि बिबोनांमोन फंबायमोन ओंखाम जाहैनोसै आं खैथा जागोन 10ता जाथोसै आरोना दसे दोननोसै आं बिदिनो आं ओंखाम जानोसै दे बिरजन फंबाय ओमफ्राय जोंहा गाखोआ थांखो ना माखोथाय ओमफ्राय प्रणबा मा होनदों जा आङो नोंखै मोजां मोनबाय आं नोंखौ होनदों नामा मोजां मोनबाय होनदों नामाथाय प्रणब बसुमतारिया आच्छा नंगौ नामा ओमफ्राय जा अपिकाया मा होनखो दा दादा कोड अच्छा दादा ड्यूटी में मतलब ड्यूटी दासे दादा ड्यूटी अपिका फैथ'नानै मानसिफ्रा ओंखाम जाहैनोसै